हेलौ जोंहा सनजय नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय लाइक दा होनदों गोजोनबाय ओमफ्राय अनबाय माबायदि नुदोंबा दिनैलाय केमेरायालाय आंनिया नेटानो प्रब्लेम मार खोमालै जेब्लायबो जोंहा नानि ब्रह्म नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा आगै सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आगै ओमफ्राय जोंहा लाइक दा आब' होनदों थेंक इउ भेरि माच आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सनजय गयारिया अन होनदों थेंक इउ भेरि माच जोंहा अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय सनाफोर आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय बिराद खर' सादों थेवबो फैबाय दसे आं दिनै गोबाव थाया आं 2 घन्टा गाहाम होनाय नंखाया ओरैनो दसेल' होगोन आङो 1 घन्टासिम थानोसै खोमा बिराद सादों खर'आ थिं थिं सागासिनो खर' बोरैबा साइज साबाय थादों दे सनाफोर एसे कमेन्ट खालामदो फैनायाथ' रावबो गैखाया मा ओंख्रि आब' होनो ओंख्रियाथ' मैगङा हाखाबाय आगै संथ'वाखै ओंख्रिया नाबासो जागोन मा होनो आलु फान्थाव इरिसो हादों आं आलु फान्थाव ओमफ्राय टमेट' बिदि लगायनाय लाब्रा जानोसै ओमफ्राय सबायबिमा भाजा एवनाय जागोन सबायबिमाखौ सायना दोनखाबाय दा संसै आरो संथ'वाखै नानि ब्रह्म जा बबेनिमोनलाय नानि आगै ए गोथाव गैया आब' होनो थावाबाबो जानांसिगोन आगै सामफ्रामबो बहा ना बेदर मोनबाय थानो आं दहाय लायदों न'आवहायनो दङ नालाय एसे मैगङा एसे बेखौनो खासाबनानै लानानै फैबाय आरो भिन्दिबो दङ ओमफ्राय सबाय बिमाबो दं मैथा बांगाल न'आव दंजोबो एसे ओरैनो बुरजा नङाबाबो बे एसेखौनो लानानै फैबाय आरो आं दिनै एलबिखौनो होया जाबाय थादों होनो ना होआ होननानै ओमफ्राय होनायसै आरो दायो खर' सानायनि थाखाय एसे बादबदोंमोन आं होनोबो जोंहा सन्जिरा अन खोनायाखै गोसोआ रायलाय खोनायाखै दायो खोनाबाय हो खोनादोंना खोनायाखै दे बुंलाय खोनाबायना सना बुंलाय ओमफ्राय जोंहा बिबोनां सफैनो हाबाय जोंहा प्रानजित जोंहा बर'आ गोजोननाय थाबाय बाजैनो गाबदों मानो गाबनांगौ सना आंबा बिराद खर' सादों खर' साबाबो फैबावबायसो नै आं दसे थानोसै ओमफ्राय दसेल' होगोन आं दिनै आं गोबाव होआ देहाखौनो बिराद दुरबल मोनदों आंबो सानफ्रामबो एलबि होबाय थानाय जाबायना मेगना नायथाबबाय थानाय जाबाय ओमफ्राय जोंहा सुमिता मोसाहारिया नुजाफैनो हादों जोंहा मस्ट वेलकाम जोंहा आगै सना गोजोननाय थाबाय हाय आब' गुड मर्निं होनदों गुड मर्निं आगै दे गोजोननाय थाबाय जोंहा मरनिं आगै सना ओमफ्राय दा आगै बिबोनां प्रानजितआ गाबफैबायसो गाबनाय सना मानो गाबनांगौ जाखो आंबा लोमजादोंबाबो गाबाखै आंहाबो खर' सादोंथ' आं बिसिना सादोर सुनो मानो बिसिना सादोर सुनांगौ जाखो नोंहालाय मानो बिसिना सादोर सुनांगौ जाखो नोंस्रा आइयालाय मा जाखो नोंस्रा आब'आलाय मा जाखो आरो नोंसो सुलायनांगौ आरो नोंस्रा आब'खौ सुनो हो नोंस्रा आइखौ सुनो होलाय सुजायोना सुजाया रायजागोनसो बियो अलसिया नालाय ओमफ्राय जों आगै बिबार नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम आगै सना गोजोननाय थाबाय गोजोन फुंबिलि आब' नोंनियाव फुल एमबि गारनोसै दिनै मानो फुल एमबि गारलायनांगौ आगै सना जेबो नङा ओमफ्राय जोंहा मा होनदों हेल' दादा सनजित गुड मर्निं होनदों दादा सनजितआ बिसिना हादरसो सुनो नागिरदोंमोन ओमफ्राय जोंहा एलेक्सआ नुजाफैनो हाबाय एलेक्स बुसु थेंक इउ भेरि माच आगै सना मस्ट वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गुड मर्निं होनदों बाजै गुड मर्निं आगै सना ओमफ्राय जोंहा फुलाराम नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम फुलाराम ब्रादार आपको भी वेलकम किया है मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच ब्रादार ने हेल' बोला अन जोंहा आगै नानिया अन होनदों नानि ब्रह्मआ अन ओमफ्राय जोंहा फुलारामा जोंहा हेल' होनदों जोंहा फुलारामा सिक्स होनबाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा सम्फा बसुमतारी ब्लग नुजाफैनो हादों हाय आगै सना आगैया गोदान खोमा आंनियाव दिनै आं गोदान बायदि मोनदों गोजोननाय थाबाय जोंहा मस्ट वेलकाम जोंहा सिस्टार आंनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय थाबाय सिस्टारनिसिम हाय आब' होनहरदों औ आगै दे नों बबेनि आगैसो खिन्थादों अननानै गोदानबा आंजोंहाय
लोगो खालामना गालांदो आगै, आं दाहाय रिटार्न हरफिनगोन आगै सना। ओमफ्राय जोंहा बिबोनाङा जोंहा प्रान्जिता अन होनदों। अन थाथ' बाजैनो दे आगै दे जेबो नङा दे थांदो। ओमफ्राय जोंहा बिबारा मा ओंख्रि जानाय आब' होनदों। ओंख्रियाथ' आं सङाखै आगै, ओरैनोथ' मैगं थाइगं हाखाजोब्बाय, आलु फान्थाव टमेट' ओमफ्राय बिदिनो लाब्रासो जागोन आगै सना। ओमफ्राय सबायबिमा भाजा जागोन, सबायबिमाखौबो सायखाबा दोनबाय आरो संथ'वाखै। दा खेबसेनो संनोसै होननानै सङाखै आं दिनै फैयोना फैया, फैगोन फैया जाबायमोन सनाफोर। आङो थारमाने देहायाना मोजाङानो नङा आंहा, ओरैबायदि दुरबल जादोंना, खर' सानायानो खारला सनाफोर। बिदिनो सानहर एलबि थाबाय थानाय जाबाय, आंबो थाबाय गुबुननियावबो गिदिंबाय, खर' सानायानो थानो हाया आङो, ओरैबायदि सादोंना खर'आ। ओमफ्राय मेगन नायथाब नायथाब फरायनाय जायो नालाय सनाफोर। दाबो जाया आब' होननानै जायाखै आं सना। फुङावहाय रुटि जादों, फुङावहाय थारमाने रुटि बानायदोंमोन आं, ओमफ्राय रुटि सबजि ओंख्रि संदोंमोन, आलु बिदिनो मटर लगायनानै संना होदोंमोन आं होननानै, बेखौनो आंबो एसे जादों आरो। बे सनाफोर कमेन्ट एसे खालाम अननानै। आं दिनै बांद्राय गोबाव थाया सनाफोर, दसेल' थागोन। बिराद खर'बो सादों, मेगनबो सादों आंहा। ओमफ्राय जोंहा दुनु कलेजाव नुजाफैनो हाबाय, मस्ट वेलकाम जोंहा बिबोनां सना। गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय। गुड मर्निं अनामिका बाजै सना होनदों, थेंक इउ भेरि माच आगै, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय सम्पाया जोंहा मा होनदों, मैयासो लोगो जादों आब' नोंजों, नोंबो आंजों जायाखैबा आंजों जादों। आगै नों मैया आंनियाव कमेन्ट गारबोआखैमोन होनबा सम्पा आगै? नों कमेन्ट गारबोआखैमोन होनबा? आं मैया सोरखौबा खालामहरदों दे आगै दे। आं मैयाहाय रिटार्न हरफिनदोंमोन, ओमफ्राय आं दा दाहाय चेक खालामफिनगोन आगै र' नोंखौ। आं खालामनाय बायदि आंनावथ' कमेन्ट फैबानो, जेनेबा कमेन्ट गारबोबानो आं हरफिनखायो नालाय आगै। आं नोंखौ खालामदों खालामाखै र' दा चेक खालामफिनगोन दे आगै सना दे। कमेन्ट गारबोदोंबाथ' आं कमेन्टआव नायनानै खालामफिनखायो नालाय। ओमफ्राय जोंहा नानिया मा होनदों, जोंहा अ होनदों, ओमफ्राय सम्पाया ब्लु खालामना हो आब' र' ब्लु होना होनि होनबा। आगै सम्पा ब्लु होनानै होबाय आं। ओमफ्राय जोंहा दुनु जा मा होनदों, 5 लाइक दान बाजै सनानो, थेंक इउ भेरि माच आगै सना, गोजोननाय थाबाय। आगै बिबारा मा होनदों, आब' दिनैबो जा गरम ना, गरम आगै सना, बाहेरायाव थानोनो हाया गरमा। ओमफ्राय आङो बिदिनो न' सिङाव थाग्राखाय न' सिङाव थानो मोजां मोनो सनाफोर, न' सिङाव फ्राय थाखायो आं। ओमफ्राय सम्पाया अके आब' होनदों, थेंक इउ भेरि माच आगै सना, गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय बयखौबो, बिनानाव फंबाय बिबोनां गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हरबाय सनाफोर। ओमफ्राय जोंहा बिबारनो गलाब बिबार ला होनदों आरो आगै बिबारनो हरदो हा, गलाब बिबार ला होनदों। ओमफ्राय जोंहा मन्दिरा आगै नुजाफैनो हाबाय, मस्ट वेलकाम आगै सना, गोजोननाय थाबाय। मन्दिरा आगै लाइक दान आब' सनानो, थेंक इउ भेरि माच आगै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय बिनानावनिसिमबो। ओमफ्राय दुनुआ मा होनदों, हे मन्दिरा सना होनहरदों आरो। ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनदों, अके अखायानो फैला आब', अखासो होनदों सना, अखायानो फैला आब' जोंनिथिंनो। जोंनि जायगायावबो अखा गैया आगै सना, सान्दुंल', खालि गरमल', अखा हानो बायदि जायो, हायाखै आरो। ओमफ्राय जोंहा मन्दिरा मा होनदों, हेल' दुनु होनहरबाय। ओमफ्राय जोंहा सम्पाया मा होनदों, हाय मन्दिरा फ्रेन्ड मा खबर होनदों आरो। ओमफ्राय दुनु जाया जोंहा सम्पा आंनो ब्लु गैया हा, सम्पा आंनो ब्लु गैयानो, नोङो ब्लु नांगौ नामा? ब्लु होना होनि आङो दुनुनोबो आगै सना, होना होनोसै र'। नोंनोबो होबाय दुनु आगै, होना होबाय दे आगै सना, नोंनोबो होबाय आं। सोर दं एसे कमेन्ट खालामदो सनाफोर। लाबाय दुनु, दादासो ना आब'सो ना फंबायसो होनदों आरो। जानोहाय दुनुआ दादायानो जागोन खोमालै, आंबो मिथिया आगै। दुनुआबा दादा ना फंबाय ना मा जायो मिथिला ना आगै ना बिनानाव, मिथिला आं सनाफोर मा जायो। आं दिनै गोसोआनो बिराद गाज्रि मोनदों आगै बिबार, बिराद गोसोखौनो मोजां मोनाखै। मानोबा दिनै नाबा खमि नाबा दुखु होनबाय थादों आंहा, ओरैबायदि गोसोखौनो गोजोननाय मोनाखै आं सनाफोर। मानोबा मा जादोंथाय, गावनि गोसोखौनो गाव मिथिलायै जादों आरो।
ओमफ्राय जोंहा जिरिना दं दुनु नोंहालायनो हो जिरायना दं दुनु नोंहालाय होनना बुंहरदों जोंहा मन्दिराया। ओमफ्राय आगै सम्फाया मा होनदों मोजां मन्दिरा नुबाय आरो जोंहा आगै सम्फाया। ओमफ्राय जोंहा मन्दिरा आगैया मा होनदों सम्फा खि नुबाय हारहरबाय लादो आगै सम्फानोहाय हारहरबाय जोंहा दुनुआ। ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों बयफ्रेन्डसो जागोन बिबार होनहरदों आरो बयफ्रेन्डसो जागोननो जोंहा दुनुआ मिनिहरबाय जोंहा दुनु आगै सनाया। ओमफ्राय जोंहा सम्फाया मा होनो मन्दिरा सनाखि होनहरबाय। ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों मानो गोसो गाज्रि खोन्थालाय खोन्थाबाय थायो आब' होनो। मिथिया आगै गोसोखौनो मानोबा एसे गोजोननाय मोना आङो सानफ्रामबो बिदिनो मोनो। माबा मोनसे खमि बा माबा मोनसे जासिगोन बा माबा मोनसे गोमालांसिगोन बा माबा मोनसे फैसिगोन माबा मोनसे गोसोआवहाय बिदि फैबाय थायो आंनाव मिथिया मानि थाखाय बिदि जायो आंबो बुजिनो मोनला माबा मोनसे खमि मोनबाय थायो सनाफोर आङो जेब्लायबो। ओमफ्राय जोंहा मेगनाबो नायथाबबाय थानो हाया आगै आं मा जादोंथाय ओरैबायदि खर'आव थाङोना आगै आंनिया मेगनाव माबाबाथाय आङो दिनै दसेल' होगोन दे आगै सनामोन आं दिनै दसेल' होगोन बारा गोबाव होआ आङो दिनैहाय। मानो होनबा आंहा मेगना मैयानिफ्राय बिराद गाज्रिसिन जादों ओरैबायदि सिनायनो हाया जादों सनाफोर मैयानिफ्रायनो। ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों आं उन्दुना दं मन्दिरा नुदों। ओमफ्राय दुनु मा ओंख्रि नुबाय जागै बिबारा सानफ्रामबो हेपियाव थानो नांगौ आब' इन्जय खालाम लाइफआव। इन्जय खालाम सोरजों इन्जय खालामो सनाफोर सोरजों नोंगौ मैयाबोसो डिउटियावनो थाङो आं मोजोंबो रायज्लाय मोनखाया सानफ्रामबो रायज्लाय मोनखाया सोरजों दसेखिनिल'सो रायज्लाय मोनो। ओमफ्राय जायनाखि लोगोफोर बिदिनो एल बि आव फैनायफोरजों आं एसे फुरथि खालामो बेनोसै आरो। ओमफ्राय एल बि आव जाखिनि फैयो बेनो सनाफोर आं गुबुनफोरजोंलाय बहा रायज्लायनानै नाम्बार साम्बारबो गैखाया आंनियावहाय बेनो आरो। ओमफ्राय एल बि होबा एल बि होना बेमार जाबाय नामा आब'? बेमारखौनो जाबाय होननांसिगोन आगै मेगना एकदम गाज्रिसिन जाथारबायना आंनि मेगना मोदै गबाय थादों सनाफोर। ओमफ्राय जोंहा आगै सम्फाया मा होनदों थेंकिउ आंबो खालामबाय दे नोंनिखौ होनहरदों आरो जोंहा सम्फा गैया। ओमफ्राय बिबारा बयफ्रेन्ड दुनु होनहरबाय बयफ्रेन्ड हरबाय आरो दे सनाफोर एसे कमेन्ट खालामदो। मेगनानो खानिसो जामारसिगोन नामा आंनालाय मेगनालाय। आं दिनै बारा गोबाव होआलै सनाफोर आं दसेल' होखागोन। आं 10:30निफ्राय होदोंना 10:20निफ्राय होदों खोमा आङो 10:20आव होदोंमोन नामाथाय 20 ना 10:30 जाखो खोमाना 20आनो जानांगौदां 10:20निफ्राय होनाय बायदि मोनदां। होमबा आङो मथा मथि आं दिनैसो थाब दोनगोन आरो आं गोबाव होआ दिनै। मा होनदों दालि आलु सयाबिन आरो दाउदै सम्फा होनहरदों जोंहा आगै दुनुमोना ओंख्रिया। ओमफ्राय आगै बिबारा मा होनदों हौवासा लोगोब्रा होनदों आरो हौवासा लोगोब्रा होनबाय आगै बिबारा। ओमफ्राय आगै सम्फाया होनदों। ओमफ्राय दाना आगै बिबारा मा होनदों कमेन्ट होनबाय आरो। ओमफ्राय जोंहा दुनु आगैया मा होनदों बिबार होनबाय साइली सिस्टार बे आगैया साइली सिस्टर मोस्ट वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए साइली सिस्टर मेरा तबीयत अच्छा नहीं है साइली सिस्टर थोड़ा सर्दी जुकाम भी हुआ है। ओमफ्राय जोंहा साइली सिस्टार लाइक डान सिस्टार थेंक इउ भेरि माच सिस्टार। ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों हाबा जाबाय दुनुना सोंहरदों साइली सिस्टारनि हार्ट बेजा थेंक इउ भेरि माच सिस्टार। सोर दं एसे कमेन्ट हरदो सनाफोर। आगै बिबारा मा होनदों हेल' साइली बोला बिबार सिस्टार ने आपको सिस्टार ने बोला। ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों जायाखै मोजां सना बिबार होनहरबाय आरो। ओमफ्राय जोंहा सन्जिरा मा होनदों आं अनखा जि सुदों आं आरो जि सुनायावलाय बोरैहाय दोननानै थांखो नोंलाय जि सुनायावहाय ना खोमायावहाय हेडफन लगायनानै थांबाय नामा नोंलाय खोनासंबाय आरो ने।
ओमफ्राय जोंहा साइलिया मा होनदों हेल' बिबार बला ओमफ्राय जोंहा तुरुन मोखां थारुन मोखां सरि थारुन मोखां नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम। जोंहा फंबाय सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै। जोंहा फंबाया दासान्दि फैथाराखैमोन। गुड मर्निं आब' अखि गोबाव जाबायमोन आं एलबि फैनो हायाखै आब' अखि। थेंक इउ भेरि माच आगै सना बिब'खौ गोसोखांनानै सफैदों गोजोननाय थाबाय आगै। आंहा दिनै खर' सानायानो खुनुरुखुमसो आगै आं दसेल' होथारगोन बारा गोबाव होआ सनाफोर। बिराद खर' सादों खर' सानानै मानसिया गाबबावदोंसोमोन ओरैबायदि खर' सादोंना खर' सानानै गाबना मुब्रुम फैबावबाय नोंसोरजों रायज्लायफैबावबाय सनाफोर। ओमफ्राय मरा साइलि फाग्लि गुड मर्निं नुदों जोंहा दुनु कलिजा आगै सनाया साइलि सिस्टारखौ। ओमफ्राय जोंहा सम्पाया मा होनदों साइलि दे बोरमा ब्लग प्लिज सापर्ट होनदों आरो सपोर्ट करने के लिए बुला रहा है साइलि सिस्टार को सम्पा सिस्टार ने। नोंबो थांनो हागोन आगै नोंबो लोगो जाहैनो हागोन जेबो नङा साइलि सिस्टारा हरफिनखायो। साइलिया बिराद खुलाखा जोंहा साइलि सिस्टार बुहुत आच्छा है। ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनो ओइ दे सनजित नों अन नङा होनदों आरो ओइ दादा सनजित नों अन नङा नुदों। जोंहा नावबो नुजाफैनो हादों थेंक इउ भेरि माच आगै आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम। जोंहा लाइक दा होनदों आरो दे आगै सना लाइक होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। सनजित होनदों साइलिया मा होनदों कलिजा गुड मर्निं फाग्लि नुदों आरो। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों बिबार बेयावनो थाजोबजासिम होनदों आरो। ओमफ्राय जोंहा मदिसा नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम। जोंहा बिबोनां सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय बिबोनां। ओमफ्राय जोंहा बाजै फैदों लाइक होआखैबा लाइक होदो आगै। ओमफ्राय सनजितआ मा होनदों बिबार अदालगुरि जा अदालगुरि खोथा मोनलायनांगौ जोंहा होनदों आरो बिबार अदालगुरिजों अदालगुरि खोथा मिलायनांगौ जोंहा होनदों। ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों साइलि फाग्लि मरा मा खालामदों होनदों आरो। ओमफ्राय बिबार आगैया मा होनदों जोंहा नोंगौ नामा दादा सनजित होनबाय। ओमफ्राय जोंहा दुनुजाया सनजित बोरैहाय होनना सोंबाय। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनो 11:30सिम होदो होनदों। 11:30सिमखौनो होनो हागोन ना हायाथाय र' नायनोसै होनो हायोबा होनोसै। ओमफ्राय दानिया सनजितआ दुनु हरबाय। ओमफ्राय जोंहा सनजितआ ओमफ्राय जोंहा साइलि सिस्टारा मा होनदों लेट रही हूँ मैं अभी मोरा कलिजा नुबाय आरो। ओमफ्राय जोंहा साइलि माबाया बिबार आगैया मा होनदों दादा सनजित अदालगुरिनि आंनि भिडिअ नायाले होनदों। भिडिअ नायानो मानो नायाखै सनजित नों मानो नायाखै बिबारनिखौ नायनानै हो मानो नायाखै। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों दसेल' बाजै जेबो नङा दे आगै दसे समबाबो नुजाफैदों सापर्ट खालामदों बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। जेबो नङा सनाफोर आं थारमाने खिथानानै थाङाबा एसे दुखु मोनो। आं थांसै होनबा आं जेबो साना सनाफोर लाइकल' होनानै आं थांसै होनबाबो आं जेबो साना। ओमफ्राय आं खारखुमा लांजोबा हले बिराद दुखु मोनो आरो। ओमफ्राय जोंहा सनजितआ बिबार होनबाय जोंहा स्पेस नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम। जोंहा स्पेस आगै गोजोननाय थाबाय अनामिका फाग्लि होनफैदो आरो। ओमफ्राय जोंहा स्पेसआ बाजै मा होनलै बुथब होनथारो बुथब होनफैबाय हाय आगै सना। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों बिबार नोंनिखौ आं नायजोब्बाय होनदों। जोंहा मदिसा लाइक दा होनदों गोजोननाय थाबाय। जोंहा फंबाय मोनाबो नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आब' होनदों दे जेबो नङा सनाफोर। ओमफ्राय जोंहा नर' नुजाफैनो हादों नर'सो ने नारायाव नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम। जोंहा फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय आगै। ओमफ्राय जोंहा आगै मन'रमा मा होनदों आइडिजों दं आं दे आगै सना जेबो नङा दे गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों आं अनखा र' जि सुनो आं जि सुना दे जेबो नङा दे सु दे। ओमफ्राय जोंहा दुनुजाया मा होनदों
मरा साइलि फाग्लि होननानै हारहरबाय लादो साइलि सिस्टार। ओमफ्राय आगै बिबारा मा होनदों जादा राजमन्दिर थांथ' थगायसुला होनना मिनिहरदो आरो। ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा मा होनदों आंबो खुनुरुखुमसो दानो जाफिनलांगोन मबाइल आंबो खुनुरुखुमसो दानो थांफिनलायगोन आरो जेबो नङा आगै सना। ओमफ्राय मबाइला आब' खि चार्ज मोनाखैनो होनो जेबो नङा दे बेखौनो हाया आब' खि आंहा होनदों चार्ज होनायखौनो बख'नो हाया दे जेबो नङा दे आगै सना दे थां दे जेबो नङा दसेखिनि नुजाफैदों गोजोननाय थादों थेवबो आगै आं जेबो साना बिदिनो खिन्थानांगौ आगै सनाफोर जायहा बेस्थ' बे खिन्थानानै थांनांगौ जेबो नङा। जोंहा आगै मना मा होनदों मासे मेन चेनेलजों एसे बेरायना आं आब' जेबो नङा आगै थां दे जेबो नङा। ओमफ्राय साइलिया मा होनदों मरा कलिजा उरला फाग्ला बुंदों। ओमफ्राय जोंहा साइलि सिस्टार ने ओमफ्राय जोंहा मा होनो मदिसा होनदों थेंक इउ भेरि माच आगै सना अन थानायनि थाखाय। जोंहा आगै मना मा होनदों हेल' बिबार मादै नुदों। ओमफ्राय जोंहा बिबार आगैया मा होनदों आब' बिदांनियावबो थांगोन आं जेबो नङा आगै सना थां दे थां। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों आगैया मा खबर बिबार मादै नुबाय। ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा मा ओंख्रि जानायमोन आब' खि फुङाव होनदों आं फुङाव ओंखाम जायाखै सनाफोर रुटिबो जादोंमोन। ओमफ्राय आलु होनानै आलु मथर बायदिसिना बिदिनो संदों आङो ओंख्रि संना होदों बेजों जादों। ओमफ्राय जोंहा मदिसा होनदों थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय सना। ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों साइलि मरा फाग्लि होनहरबाय। ओमफ्राय आगै बिबारा आब' बिदांखौबो गारनो हाया जेबो नङा आगै सना दे थां दे नोंब'आ जेबो सानाना थां। ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों बिबार आंबो थांगोन बिदांनाव बे अना आब'नाव आइदि गालांनानै होनो दे आगै थां दे जेबो नङा। थारुन मोखाङा मा होनदों बिबार आगै मा ओंख्रि जानाय होनदों। जोंहा नबजिरा मा होनदों नबजिर आदा सफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा बिदा गोजोननाय थाबाय आदा सनानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हरबाय गुड मर्निं अना सनानो थेंक इउ भेरि माच आदा गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा बिबार आगैया मा होनदों हेल' माइ ग्रेन्डमादार मन'राम नुबाय। जोंहा बिबार आगैया मन'खौहाय। ओमफ्राय जोंहा मदिसा होनदों साइलि सिस्टार ओमफ्राय स्पेसा होनदों अनामिका बे खुदुमहर सना बांद्राय अख्रा दाजा होनदों आरो अनामिका दे खुदुमहर सना बांद्राय अख्रा दाजा होनदों। ओमफ्राय दाना जोंहा नबजिरा मा होनो लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच आदा सना लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आगै मन'आ मा होनदों खबरा बिबार मादै होनदों आरो। ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों आंना गेजेरावनो खबरा मन' नुबाय। ओमफ्राय जोंहा मदिसा आइ लाभ इउ अल होननानै हारहरबाय बयनिसिमबो। ओमफ्राय जोंहा आगै मन'आ जोंहा अन। ओमफ्राय जोंहा सम्फाया मा होनो नबजिर बर' आंजों लोगो जादो दे सम्फा नोंबो लोगो जायो बे आदाजों लोगो जा आदाया बेग हरना होयो नों लोगो जाहैथां थां जेबो नङा आदाया बेग खालामफिनो सनाफोर लोगो जाहैथां जेबो नङा लोगो जा। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों मा ओंख्रि जानाय बिबार मादै नुबाय। आगै बिबारा मा होनदों नोंनि बे लाइ मन' नोंनालाय मन' होनदों। ओमफ्राय जोंनिया ओमफ्राय सम्फाया मा होनदों थारुन मोखां मा खबर नुबाय। ओमफ्राय जोंहा नबजिरा मा होनदों सम्फा आंनि चेनेलाव कमेन्ट होना दोनदों भिडिअ नायनानै कमेन्ट गारबो सम्फा बिदिनो 10 मिनिटसोनि भिडिअ नायदो ओमफ्राय कमेन्ट गारबोदो होमबाना आदा नबजिरा नोंनो हरफिनखागोन रिटार्न बे हरखायो जेबो नंखाया आरो गासिबो सापर्ट खालामलायखायो जेबो नङा। ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों दुखुआव दं बिबार बेखायनो जिरायनानै दं आं बिफां सायायाव होनदों। ओमफ्राय जोंहा बिरु सारबो नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम बिरु सार मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच। बिरु सार ने लाइक भी दान किया है थैंक यू लाइक दान बाजै होनदों गोजोननाय थाबाय बिरु सारनिसिमबो थैंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा बिबार आगैया मा होनदों गेन्द्रि ना मा बुंखो
गुन्द्रिना मा बुंखो गोखै ओंख्रिना गोखै ओंख्रियामोन मन' होनो गुन्द्रिना मा बुंखो गोखै ओंख्रिना मामोननो आं गोखै ओंख्रिया मन होनदों आरो ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों मन्दिरा सना आइ मिस इउ होनहरबाय ओमफ्राय साइलि सिस्टार अन थेंक इउ भेरि माच साइलि सिस्टार ओमफ्राय जोंहा सम्फाया मा होनदों अके जागोन दे नबजित लोगो जाहैथां जेबो नङा सम्फा आगै लोगो जाना हो हाय बिरु गुड मर्निं होनहरबाय जोंहा नबजित ब्रादारनि बोला बिरु सारको हाय बिरु गुड मर्निं बोला साइलि सिस्टार हादिया थेंक इउ भेरि माच साइलि सिस्टार लेलिया ओमफ्राय बिबार आगैया मा होनदों मानि दुखु जादों मन' होनबाय ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों आं बुजिया सोर बिबार मा होनदों आरो आं बुजियासै बिबार मा होननानै मा ओंख्रि होनदों आरो ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों बिदिनो बुहुद माबा माबि टेंसनाव दं आं बिबार होनहरदों ओमफ्राय स्पेसाव अन फाग्लि होनबाय दे गोजोननाय थाबाय जोंहा स्पेस गोजोननाय थाबाय सना ओमफ्राय जोंहा दुनुआ मा होनदों मरा साइलि बुं दे होनदों आरो हाथ हरबाय मरा साइलि के लिए हाथ दिया है दुनु कलिजाने बिरु सारने गुड मर्निं दादा बोला ओमफ्राय जोंहा बिबार आगैया मा होनदों जेबो नङा मन' आंबो बुंगोन नोंला ओंख्रिखौ होनदों आरो आंबो बुंनो रोंला ओंख्रिखौ होनहरदों आगै बिबारा ओमफ्राय जोंहा नबजित ब्रादारनि किया बोला थेंक इउ बिरु ब्रादार बोला ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा मोजां आंना खबरा सम्फा होनहरबाय बिरु सारनि किया बोला मा खालामदों दादा आदा बोला सार भी बर' बोलने के लिए बर' बोलने आता है ना सार बिरु सार भी ओमफ्राय दानिया जोंहा नबजितआ मा होनदों बिरु गुड मर्निं बोला मदिस ब्रादार ने बिरु सारखौ ओमफ्राय जोंहा नबजितआ मा होनदों दं जिरायना होननानै बुंबाय आरो ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों ओइ बिबार जायखिजाया गोखै ओंख्रि होननानै सानना लानोसै आं होनदों आरो ओमफ्राय जोंहा बिरु सारा मा आदसा बोला सार ने ओमफ्राय जोंहा बिरन्जय बसुमतारी नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय गरम अलाय मानो जि जोमखो बाजैनो जि जोमबाय सनाफोर जोमग्रा जोमबाय नोंसोरजोंनो एसे लाइभआव फैबाय लाइभआव फैनायावसो जोमग्रा जोमाबाबो गाज्रि सानलायगोन ना सनाफोर ओंखायनो एसे जोमग्रा जोमनानै फैबाय नोंसिनिसिम गावनि बर'नि जोमग्राखौनो जोमबाय सनाफोर ओमफ्राय जोंहा मदिसा बाय साइलि सिस्टार अन बाय बिरु सारने गुड मर्निं मदिस बोला ओमफ्राय जोंहा स्पेसा मोनो बाजैलै आंनो हिन्जाव नांगौलै होनदों हिन्जाव नांगौ सनाफोर आजिखालि हिन्जावालाय माथो होननाय बेयावनो नागिर सनाफोर बेयावनो मेरला सिख्लाफोर दङ दे बेयावनो बासिदे लोखि दे ओमफ्राय आगै बिबारा जोंहा मा होनदों थांथ'नाय टेंसन जानो नाङा मन' लाइभआव हिपि थानो नांगौ इन्जय खालाम लाइभआवनो हिसाबावथ' इन्जय खालामनांगौ लाइभआव हिपि थानांगौथ' आरो आगै मन' खिन्थु मालाबानि समाव हिपि थानो सानबाबो जाया आंहाबो बिदिनो टेंसन जायो हारसिं थानायजों मानायजों दुखु जायो सनाफोर दा आङो दा एलबि होनायनिफ्रायसो गोसोआ एसे गोजोनदोंमोन बेनि गेजेरावनो आरो मालाबा बिराद दुखु जायो सनाफोर मानि थाखाय दुखु जायो बुजिनो मोनलाय लाङा हारसिं थाबा एसे गोसोआ गाज्रि मोनमारोथ' आरो ओमफ्राय जोंहा मिरा बर' नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम आगै सना गोजोननाय थाबाय हाय मा खबर होनदों आरो आगैया जोंहा ओमफ्राय मदिसा अन ओमफ्राय दुनुजा बाजै बाय बाय एन्ड अल गाइस एन्ड मरा साइलि फाग्लि बाय बाय अके बाय बाय दुनु आगै सना गोजोननाय थाबाय गावनि गोनां समखौ गारनानैबाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय आगै सना दुनु बाय बाय आगै ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनदों मन' होनहरबाय मिनिबाय ओमफ्राय आगै मन'आ मा होनदों गैयालै बिबार हिपि जानो
समबाबो हेपियावनो थानो हाया आंनो जेबो नङाखै सना गोसोखौ बांद्राय दुखु लानो नाङाखै मन' गोजोनाव थानो नाजायाखै नोंसोर दा सेंग्रा सम बे समावहाय इन्जयसो लानांगौ सनाफोर दुखु जानो नाङा मन'आगै ओमफ्राय साइलि सिस्टारा मा होनदों हाम बाय मरा कलिजा साइलि सिस्टार भी जायगा अभी साइलि सिस्टार ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों बिबार होनबाय स्पेसा वेलकाम बिरु सार अनामिका का लाइफ मैन स्पेस ब्रदर ने मेरे लिए वेलकम किया है बिरु सार को थैंक यू वेरी मच स्पेस ब्रदर ओमफ्राय जोंहा दुनु कलेजा मा होनदों अके साइलि फाग्लि मरा होननानै हार हरबाय नै दुनु कलेजानि लेलो साइलि सिस्टार आपके लिए भेजा है हार्ट दुनु कलेजा ब्रादारने ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों गरमथारलै बाजै माइबार बिदैखौसो गुसु लोंनांसिगोन अमा मा होनो अमा सावनायजों लोंनोबा फै बाजै आंनावनो दंथ' माइब्रा बिदैया आंहा नै सनाफोर ओरै गोदोना सादों ओरैहाय खर' सादों बिराद खर' सादों खर'खौनो थिखोनो हाया ओरैबायदि खर' सादोंना आंहा प्रेसारा ल'बाथाय बिराद खर' सायो सनाफोर प्रेसारा बिराद ल' जागासिनो दासान्दि आंहा जि प्रेसार ल' आंहा खर' साखायो आं थाल मोनो ओमफ्राय जोंहा बिरु सारनि किया बोला थेंक इउ स्पेस बोला बिरु सारनि स्पेस बोला आरो बोला रहा है स्पेस को ओमफ्राय जोंहा साइलि सिस्टार अन मदिसा बिरु सारजी बोला ओमफ्राय जोंहा साइलि सिस्टार बाय बाय ऑल बाय बाय अनामिका सिस्टर ओके सिस्टर आपने मेरे को सपोर्ट करने के लिए आया है थैंक यू वेरी मच सिस्टर ने मेरे लिए हाथ भेजा थैंक यू वेरी मच साइलि सिस्टर ले लिया मैंने ओके बाय बाय ओमफ्राय जोंहा स्पेसा मा होनदों वेलकाम बिरु सार होनबाय ओमफ्राय जोंहा बिबार आगैया मा होनदों दिदि बा मा जानो बिदिबा मा जानो मन' होनदों गासैहाबो टेनसना थाखायो अब्लाबो बावगारना हेपियाव थानो आंथ' बुजायो बयखौबो बिनानाव फंबायफोरखौहाय बयबो हेपियाव थानो नाजा सनाफोर मोजाङै थानांगौ टेनसना बयनिबो लाइफआव दंखायो दुखु आरो सुखुजों लोगोसे दुखुआ थाफाखायो सनाफोर आरो दुखुजों सुखुआ थाफाखायो बे मोननै बुस्थुआ मालाबाबो गारखाया आरो टेनसनजों लोगोसे खुसियाबो थाफाखायो खुसिजों टेनसनजों जखा सनाफोर ओंखायनो नाजानांगौ सेंग्रा समाव बिदि दुखु लाबाय थानो नाङाखै नोंसोर उन्दै बैसोनि गथ'सो गोजोनाव थानांगौ गोजोनाव थानो नाजा ओमफ्राय स्पेसा मा होनदों साइलि गुलु गुलु नुबाय ओमफ्राय जोंहा बिरु सारनि किया बोला मदिस बोलिए बोला बिरु सारनि ओमफ्राय जोंहा नबजिरा मा होनदों सम्फा थांबाय नामा होनना सोंहरदों सम्फाया थांबाय खोमा ओमफ्राय जोंहा बिरु सारा थेंक इउ स्पेस बोला ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों खाना खाया कि नहीं बिरु सार जी बोला मदिस ने पूछा बिरु सार को खाना खाया कि नहीं बोला सार को पूछ रहा है बता दीजिए सर ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा अन होनदों ओमफ्राय जोंहा मन'रमा मा होनो जागासिनो हेपियाव थानो नाजानायानो दुखुसो बारा जायो आंना बिबार बिदि नङा सनाफोर बिदि नङा गोजोनाव था बयबो बिनानाव फंबायफोर आंनि लोखि सनाफोर बिबोनांआनो जा बा फंबाय बा बिनानावानो जा बा आंनि देरसिन बिदा बिब'फ्रानो जाया मानो सनाफोर ओमफ्राय नबजिर आदा मा ओंख्रि जायामोन होनना सोंहरबाय जोंहा मदिसा ओमफ्राय जोंहा फुजा बसुमतारी ब्लग नुजाफैनो हादों गोजोननाय थाबाय बिमा आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय मस्ट वेलकाम जोंहा बिमा दसे नुजाफैबाय बिमानो गोजोननाय थाबाय बिमा दे थेंक इउ भेरि माच आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो बिमा ओमफ्राय जोंहा बिरु सारनि किया बोला खाना खाया नहीं अभी तक मोदिस और अपना बोला आपने खाना खाया कि ये निकी पूछ रहा है मोदिस को बोलिए ओमफ्राय दाना जोंहा मा होनो बिबारा
औ मा दुखुलै मन' फेमिलि प्रब्लेम नामा मन' होनदों। मा जादोंनो मन'आ खिथाहरदो। ओमफ्राय जोंहा नबजिनि खियाबरा दादा ने नबजित ब्रादार ने ओइ मरिस ब्रादार फुङावनो अमा बेदर जाबायलै होनदों आरो फुङावनो अमा बेदर जाबायनो जादाया। ओमफ्राय दानिया जोंहा मन'आ मा होनदों बिबार बिदिनो होनबाय आरो ओमफ्राय दाना जोंहा स्पेसा मा होनदों बिरु सार डिउटि में है क्या बोला। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों स्पेशल मदिसा मा होनहरदों नहीं किया सर जी पता नहीं क्या सब्जी बानाया बोला मदिस ने। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों हेल' फुजा बसुमतारी नुबाय। ओमफ्राय जोंहा बिरु सारा मा होनदों आज डिउटि नहीं है स्पेस बोला। ओमफ्राय जोंहा मदिसा गोथावथार अमा होनबाथाय मोजां मोनथारो नबजितआ दाना अमा जायै आंहा बेसेबां बुंदों आंबो बिराद अमा आसार नाबा आसार खालाम दोनबाय थायोमोन सनाफोर। आं दाना खालामलालै जाफ्लांबाय थायो आसार बानायबाबो। ओंखायनो आं जाला अमाखौ एसे खम जाबाय बिराद फुङो अमाजों आं। ओमफ्राय जोंहा स्पेसा औ नाइस सारनो बे गोथाव मोननायनि थाखाय जाफ्लांबाय थायो अमा बेदरखौ आंबो। दा एसे खम जाबाय जानाया जाथाराखै आं दासान्दि। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों आगै मन'आ हार्ट हरबाय नै आगैया थेंक इउ भेरि माच आगै सना। ओमफ्राय जोंहा नबजितआ मा होनदों वान 13 दिन जायामोन मैयानिफ्राय मोनजाबाय मानसि थैनायनि 13 दिन गाहाम जायाखैमोनथ' आरो दे जादो दे आदा दे जानांगौ जायहा जानो हायो बे जाजायो जेबो नङा। ओमफ्राय मदिसा हेल' मरा होनहरबाय। ओमफ्राय दाना दादा नबजित होनबाय आगै बिबारा मा होनदों आं पार्टियाव लाफागोन मन' आंनि फेमिलिखौ होनदों आरो। ओमफ्राय मन'आ मा होनदों मा खबर मदिस नुबाय आगै मन'आ सोंहरदों। मदिसा मोजां मन' नोंनालाय बोरै होनना बुंहरबाय। ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों अके गोजोननाय थाबाय बिबार दियार नुबाय हार्ट हरबाय लादो आगै बिबार। ओमफ्राय जोंना स्पेसा मा होनदों लाभ हरबाय हार्ट हरबाय लाभ बरायबाय होनदों आरो गोजोननाय थाबाय स्पेस आगै सना। ओमफ्राय दानिया जोंहा मन' आगैया मा होनदों मदिस आं गाज्रिसो खबरा होनदों। खबरा गाज्रि नङा बे गाज्रि होनबाय थानाङा सना। नबजित आदाया मा होनदों दोनथ'बाय बाय अनामिका सनानो थेंक इउ भेरि माच आदा सना। आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। जोंहा गोनां समखौ गारनानै आदाया आंनाव नुजाफैदों रोजा रोजा साबायखर आदानिसिम थेंक इउ भेरि माच आदा गोजोननाय थाबाय आदा नबजितनिसिम। ओमफ्राय जोंहा बाय दे आदा नबजित। ओमफ्राय दाना जोंहा मदिसा मा होनदों मानोलै मन' होनबाय। ओमफ्राय जोंहा मन'आ मदिसा मा होनदों गार्लफ्रेन्डजों नांलायदों नामा नोंलाय होनदों आरो। ओमफ्राय दानिया सोंहरबाय जोंहा मन'नाव आगै मदिसा सोंहरबाय फंबाय मन'नावहाय। ओमफ्राय आगै बिबारा मा होनो दुखु जानो नाङा आब' अब्लाबो फेमिलियाव प्रब्लेम जाबा होनदों दुखु जानो नाङा आब' अब्लाबो फेमिलियाव प्रब्लेम। आंथ' फेमिलियाव जेबो प्रब्लेम गैयालै आगै सना। ओमफ्राय आंनि गोसोआसो मानोबा दुखु जायो। आं गुबुनखौ बिराद हेपियाव थाजानो लुबैयो खिन्थु आंनि गोसोआदि मानो आंनि गोसोखौनो आं बुरखायनो हाया आंनि गोसोखौनो आं बुजायनो हाया बिदि दुखु मोनो आरो आंबो सम जाबाय थायो मानोबा मा खालामगोन मा मागोन मोनो गोसोआ। ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों मा होनबावनो मदिस लाय बिदिनो बुंस' हायै दुखु दाहा दं जिउआवनो। दुखु दाहायाथ' थाखायोलै आगै मन' मा होनबावनो आरो। मदिसा मा होनदों मानो दुखु जानांगौ जाखो बाजै अनामिका होनदों आं दुखु जायोलै आगै मानोबा बिराद दुखु जायो आंबो बिराद दुखु जायो माखौ दुखु जायो आंबो बुजिनो हाया बिराद दुखु जायो। ओमफ्राय खिन्थु आं मालायखौ बिराद गोजानाव थाजानो लुबैयो मालायखौ बुजायो मालायखौ अनो आगै। ओमफ्राय आंनि दुखुखौनो आं फोजोबनो हायै जायो आरो। ओमफ्राय दाना ओइ बिबार दुखु जायो हो बिबार दुखु जायो होनबाय आगै मन'आ जोंहा। ओमफ्राय दाना
बोथोरा बोरै दिनै बिबार होनदों आरो ओमफ्राय जोंहा आगै मोननाव सोंहरबाय ओमफ्राय आगै मोननाव हरबाय नै लादो सोरनो हरामोनथाय आगै मोननावबा आगै बिबार हरदों खोमा ओमफ्राय आगै बिबारा आब' आंथ' नाम्बार ब्लक खालामबाय दिनै होमबाबो हेपियाव थागोन आंहाथ' मानो नाम्बार ब्लक खालामखो आगै सना मा जानाय मिनिबाय आरो बे ओमफ्राय स्पेसा मा होनदों जोंहा मा होनदोंथाय आगैया जोंहा बुदब ना मागोथाय बुगादब ना मागोथाय बिबोनाङा जोंहा बुगादब दा था बाजै सना बुदब बुगा थांदों आंनिया बिदिनोखा आगै सना आं जै मिनिबाथाय बिराद मिनिबाथाय मिनिबाय हमथानो हाया आंना मिनिनाय बिराद फुथि ओमफ्राय जै आं दुखुना आं जै दुखुबाथाय आंखौ बारा मिनिहोनोबो हाखाला ओमफ्राय मिनिनायानो फैखाला आंनाव बेबायदि सनाफोर आरो आं जै सोरखौबा आं मैया गाबथारसैमोन मैया एसे गाबथारसैमोन आं ओरैबायदि हमथानो थादोंना आं सानफ्रामबो एलपियाव गाबोबा आंखौ सोर मानसि मोजां होनगोन आं एसे गाबखायो गाबनायाथ' बारा बोरो नाङा आं मैया गाबथारसैमोन बिराद दुखु मोनदों आं सनाफोर मैयानि दिनावहाय आंनाव रावबो फैयाखै मैया ओरैबायदि गाज्रि बिसोरो जायखौ आं एथ' अनो सापर्ट खालामो बिसोर फैयाबा बिराद दुखु मोनोना सनाफोर गोसोआव थेवबो आं मोनायावहाय आं थांनानै होदों आं आइदिजों थांनानै थाहैदों आंखौ सिनाय दासिनाय आं जेबो सानबाय थाला ओमफ्राय जोंहा प्रणब दास नुजाफैनो हादों प्रणब दास most welcome brother मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू वेरी मच ब्रादार नोंनि मा लिरदोंथाय बेयो नोंनि कुलिखौ मा लिरदोंथाय एसामिससो लिरखो ना मा लिरखो बेलाय न'आंनि सुलिखौ नन कुलिथ' ना मागोथाय ओमफ्राय जोंहा मन'आगै मा होनदों सोरखौ ब्लक खालामनो बिबार होनहरबाय ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों दुखुआ थाखायोलै मन' आंनाबो दं दुखु ओमफ्राय थेवबो उफायथ' गैयाना मन' आंहाबो बिदिनो मन' ब्र टेनसन लाना सानसे टेनसन लाना सानसे गासिबो जाफुंजोबगोन साननानै ला नोंखौथ' आरो टेनसना बयनावबो दंखायो टेनसनालाय मा टेनसन दुखु दाहानि गेजेरजों सौसिलांनांगौ सनाफोर आंथ' नोंसोरखौ बिराद मोजाङाव लुबैयो आंनि फंबायफोर बिबोनां सनाफोर मोजाङै था बयबो मोजां जा नोंसोर दा उन्दै बैसो नोंस्रा सम दं खामायनो हायो सोलोंनो हायो रोङैखौ नोंसोर सोलोंनो हागोन बा खामायलांनो हागोन नोंस्रा जेबो सम जायाखै सनाफोर नोंसोर उन्दै गथ'सो ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों मानो जाखो बाजै होननानै खोनादों हो मानि प्रेसारल' जाखो बाजै उनामै खोनादों प्रेसारा आंहा जेब्लायबो ल'खा सनाफोर आंना बिपिआ जेब्लायबो ल' थाखा मालाबाबो हाइ जाफेरा आंना गोजौआव 100खौनो दावखोआ सनाफोर जेब्लायबो ल' ओमफ्राय आङो बिदिनो मुलि लोंबाय थायो भिटामिन लोंबाय थानाय जायो आङो ओमफ्राय गोथाव बुस्थुफोरखौबो जायाना आं एसे मुगैयो जेराव थै बारा थायो बेखौ जाखाया आं मुगैयो सनाफोर जाया ओमफ्राय मुलि लोंबाय थानांगौ प्रेसारा जेब्लायबो ल' आंनिया प्रेसार ल'बाथाय गोदोनाखौनो थिखोनो हाया आं ओरै फारसेथिं बिराद ओरै सायोबो रुबायबो सनाफोर ओमफ्राय जोंहा बेलेग मानसिमोनलै हो मन' आंनि नाम्बारखौ ब्लक खालामबाय होनदों बेलेग मानसिमोनलै मन' आंनि नाम्बारखौ मानो ब्लक खालामखो होनना मिनिबाय नोङो मानो ब्लक खालामखो आगै सना स्पेसा मा होनदों सोलिरबाय माथो आगै सना ओमफ्राय दाना जोंहा मन'रामा मा होनदों गैया जोंहा मदिस आंना लाभनि टेनसन
नङाब्रा आंना टेंसनानो एसे बेलेगसो होनदों। ओमफ्राय जोंहा स्पेसा मा होनदों बिरु आप काहा है बिरुआ खारबाय गैला सिरि सिरि खारग्राखौ आं बेखौनो बिराद रागा जोङो। आं बिरु सारनाव थांबा खिथाबोयो। आं थांसै सारना खिथाबोलायबावो आङो बिरु सारनो। आंनाव फैग्राफ्रा खारखुमा लांजोबो सोर सोर साबसे दङ थाङोबा थांनो होनखा आं थांनो होननानै खिथालां आं रागा जोङो थांनो होनना खिथालाङाबाथाय दानो थाङोबा आं थांनोसै आब' आं थांसै बाजै होनना खिथानानै थां आं दुखु मोनो नङाबा। ओमफ्राय जोंहा आगै मोनाव मा होनदों ए बिदिसो नामा बिबार होनबालाय बिबार ब्लक खालामनो नाङा एबार होनदों आरो बिबार आंनो फार्स्ट टाइम नाम्बार ब्लक खालामबाय आं लाइभआव होनदों आरो जोंहा बिबार मिनिबाय। ओमफ्राय जोंहा मा होनो थारुन मोखाङा होनदों। ओमफ्राय थारुन मोखां आगै नोंनावबो बेटारि गैयाबा थांनो सना जेबो नङा बेटारि गैयाबा नोंबो थांदो आगै नोंबो थाबाय थानाङा मबाइलाव बेटारि गैयाबा उसुबिदा जायोना। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों ए बिदिसो आरो बिबार होनदों। ओमफ्राय प्रानजितआ बहा थांखो बिबार प्रानजितआ आंखौ खिथाना थांखाबाय आं थांनोसै होननानै प्रानजितआ ओंखारलांखाबाय जेबो नङा सनाफोर प्रानजितआ सोरनावबा दंहैखायो खोमा आं थांनोसै आब' होनलांखाबाय बाजै होनलांखाबाय बियो। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनो दे बिदिब्ला दे बेलेगबाबो उफायथ' गैया ना मन' टेंसन खालामाबा मा होनोथाय आगै सना टेंसन खालामबाबोथ' सल्भ जाया होनदों। ओमफ्राय ना मन' ब्र बेखायनो एसे फ्रियाव था मन'दारो टेंसन बुस्थुआ ना बिदि हरखाबै जोबनाय थांनाय बुस्थु नङा आगैमोन गावखौनो गाव फ्रियाव थानो सोलों बा फ्रियाव थानो नाजा आरो नोंसोर उन्दै गथ'फ्रा बांद्राय टेंसन लानांगौ माबा गैया सनाफोर। बिबारा मा होनदों औ मन' ओमफ्राय आं जा मिनिनोसो ओंखारबाय मन' होनदों आरो मिनिनो ओंखारबाय नोंहाय माखौ मिनिनो ओंखारखोथाय अके मदिस नाजानोसै होनबाय आरो आंना नै जानला मोनलासो देरखुमोन फरायनाया फैबाय। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों हेल' बिबार होनबाय। ओमफ्राय मन'आ मा होनदों ब्लक खालामनानै मिनियोसो नामा बिबार होनबाय। जोंहा ब्रादार सिस्टार नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा ब्रादार सिस्टार गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय। ओमफ्राय हेल' होनफैबाय थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय दाना लाइक होआखैबा लाइक होदो। बिबारा मा होनदों मा मिथिला मन' प्रानजितखौ होनदों आरो आं मिथिला प्रानजितआ थांबाय दहायनो थांदों। ओमफ्राय दाना मन'आ मा होनदों जोंहा दुखुबाबो मिनिफ्लांबाय आं बिबार होनदों आरो मालाय बिबारा बिराद फुरथियाव थायो जोंहा आगै सनाया नोंबो था आगै मन' बिदिनो। ओमफ्राय आगै मन'आ मा होनदों ए दिनै नुवाखै बिबार प्रानजितखौ नोंबौआबा नुवाखै खानि खाथि बेसेबां फरायदों नोंसिनि कमेन्टखौ नुवानो फैखागोनसो खथ' नायगासिनो दङ खानि खाथिनो। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों आंजों थांगौमोन ना अमा मेगन खानिनिफ्राय गाज्रिसिन जेबो बुस्थु गैया आं जानो थांगौमोन ना अमा आसारखौ बाजैनो अमा आसारा दाख्लै जि बुरजा दंबावोमोन सनाफोर। ओमफ्राय दानिया बोरै जाखोथाय मावजिनि आखल जागोन खोमा बथलाव बे ओंखाम जाग्रायावहाय टेबोलावहाय बाज्रुमदों खोमा गोजौनिफ्राय। ओमफ्राय दाना आसाराव नांदों खोमा गोलैफैदेरदों ना माखो दाना आसारा हायाव गोलैना ख्रुब बेदरा बेसेबांबा बुरजा लस आंहा दाख्लै आसारा बेसेबांबा बुरजा दंमोन 1 केजि बानायना दोनफैदोंमोन आं एसे बयमनि गेजेरजों बयमसेमोन आरो 1 केजिया बांद्राय बुरजा जाया सनाफोर आसार बानायबा सेरनैसो नांखागौ आसार बानायनोबा। स्पेसा आइदि हर अनामिका होनदों आयै सना लोखि आइदि होनदों सना हनै मबाइलानो थैनायसो नै लोखि आंनि मबाइलजोंनो आं सापर्ट होनो हाया नै आंना थैनायसो फना चार्जआव होगासिनो नै थैदों फना थैनानैसो दङ आं सापर्टखौनो खालामना लानो हाया गावनि मबाइलजोंनो। ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा होनदों। ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों आंनि बाथ्राखौ खोनानानै मिनिफ्लांबाय आं बिबार नोंनि बाथ्राखौसो ने नोंनि बाथ्राखौ खोनानानै मिनिफ्लांबाय आंनि कमेन्ट फरायनाय नुबाय सनाफोर आं बेसे खस्थ' फरायो थेवबो आङो
खानि खाथिबाबो फैबावो। ओंखायनो आंखौ बिनानावफ्रा बिबोनांफ्रा सापर्ट होनो थेंक इउ भेरि माच। हाय सनाफोर फंबाय, गोजोननाय थाबाय। आं जा एसे फरायनो हायो नोंसिनि खाथियाव, आंखौ दुखु मोननाङा सनाफोर। स्पेसा एसे इस आइडि होलायलायो। हरगोन र' सना। ओमफ्राय नोंना बे स्पेसालाय मेन नंखायाना, नोंना साला मेनजों फैखायाखैना, नों आइडिखासो खोमा नोंनाबो। दा नायगोन र'। आंनियावहाय नों लोगो दंना गैयाथाय बेखौ नुवाखैना आंहा दा स्पेसखौलाय। दस्राखासो खोमा नोंनिया, आइडिसो खोमा बियो। ओमफ्राय दाना बिबारा मा होनदों, आंबो मिनिदोंना मन' गासैखौबो बावगारना होनदों आरो। मिनिनांगौथ' आरो आगै मना मा होनदों, बिबार नोंजों रायज्लायनानै दुखुखौ दोनथ'नानै हारसिंनो एसे मिनिफ्लांबाय आं। मिनिनांगौथ' आरो आंबो आगै बिबारनि खोथाखौ बिराद मिनियो। आगै बिबाराबो मैया आंखौ जि मिनिहोनो सेस्था लादोंमोन। आं खिन्थु मैया गाबनोसो नागिरदोंमोन दे आगै बिबार। बिराद हमथाना थादों आं लाजिनानै। बुरिरि सामफ्रामबो बिनानाव फंबायफोरनि गेजेराव गाबबाय थायोना। ओमफ्राय दाना स्पेसा आइडि होनदों आरो। ओमफ्राय जोंहा मरिसा मा होनदों, आं मोसानो लुबैदोंलै बाजै, मेथाइ दामना होदो बाजैनो। मेथाइ दामना होनो, मा मेथाइ दामना? मबाइलानो थैनायसो सना, आं बबे मेथाइखौ दामबावनांगौ। आंबो मेथाइ खननो रोङालाय दाना, मेथाइखौनो खननो रोङाना आंबो, मा खनगोनखाय आरो। खालि आं फै बिमाखौल' एसे खननो रोंगौ। गोदो एल पि स्कुलाव खननाय गाना बेखौल' एसे फै बिमा फै होननायखौल' खननो रोंगौ सनाफोर। आं दस्राखौ खननो रोङा। ओमफ्राय मबाइलाबो थैनायसो चार्ज होदों। ओमफ्राय जोंहा मदिसा मानो बिदि दुखु जायो नोंलाय बाजै, अनामिका बाजै? दुखु जायोलै सनाफोर, आं गाबफ्लांबाय थायो, आं एलबियावनो गाबफ्लांबाय थायो, बिराद दुखु जायो आं मानोबा। ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा मा होनदों, होनदों आंना ओरैनो रायलायनाय, ओरैनो मिनिनाय, ओरैनो गाबनायसो सनाफोर। ओमफ्राय बिबारा मा होनदों, जाय मानसि एसे मेगनखौनो नुवा आंहा बिदिनो जायो सनाफोर। ओरैबायदि मोदानोना मेगना, इसोर आंखौ बिदियावनो खारलांजोबो आंनाव फैग्राफ्रा। आं कमेन्टखौ फराय हाया नालाय। जाय मानसिना जाय मानसिया नङा बे ब्लक खालामना लाखागोन ना मन'? जायनो नोंगौ ब्लक खालामा बेखौलाय मा साननो? न' प्रब्लेम आंहा होनना मिनिबाय आरो आगै बिबारा जोंहा टेनसन फ्रि थाखायो। ओमफ्राय सनजिरा मेक्स हेल' होनबाय। मेक्सआ बहा मेक्स? आं मेक्सखौ नुवाखै। ओमफ्राय जोंहा मेक्सआ दंना गैया मिथियाना, उनाव दंथाय। ओमफ्राय दानिया जोंहा मन'आ जा मिनिबाय, नोंगौना मोजांलै बिबार होनबाय। ओमफ्राय जोंहा स्पेसा आइडि होनबाय। ओमफ्राय जोंहा सनजिरा स्पेसनो मिनिबाय। थालांजोब्बाय नामा कमेन्टआलाय? आयु बारख्रबखौसो फरायबाय नामा? नै खेबसे ब्लां फैबाय। अके नै बबेबा बारबोबाय नामा सनाफोर? अके जागोन। मा होनदोंथाय? होखागोन आं मदिस होनदों आरो। अके जागोन, खबरा होखागोन आं मदिस नुबाय। ओमफ्राय आगै मन'आ मा होनदों, अके लिंगोन मदिस, सिन्था खालामनो नाङा होनबाय। आइ बारख्ल' होग्रा माखोथाय मिथिला। ओमफ्राय बिबारा आं डेट लाबाय साननानै मोना होनदों आरो। आं डेट लाबाय साननाय मोना ना मा होनदोंथाय? साननानै मोना होनना मिनिहरबाय जोंहा आगै बिबारा जोंहा। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों, होनदों नुबाय। ओमफ्राय जोंहा सनजिरा मा होनदों, सनजिरा नै बिजों फैदों जोंहा। मस्ट वेलकाम जोंहा सनजिरा, गोजोननाय थाबाय। ओमफ्राय लाइक दा होनदों, थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा स्पेसा होनदों। ओमफ्राय मन'आ मा होनदों, गैयालै बिबार, डेट लानो हायाखै, गोसो थोबाबो गैया नालाय बेखायनो डेट लानो हायाखैनो। दानो हाबा जाजोबसै नामा नोंसोरलाय? नोंसोर हाबा जाबाथाय आंखौ सोर सापर्ट होफैगोन होनबा? आं जेब्लासिम मन' जाया अब्लासिम हाबा जानो मोनाहाय रावबो सनाफोर। आंखौ सापर्ट होफैनांगौ ना, बिनि उनावसो हाबा जानो मोनगोन। सोर हाबा जायो? आंखौ मन' जाहोग्रोदो, ओमफ्राय बिनि उनावहाय हाबा जादो सनाफोर।
नङाबा बे खानिनाव रावबो फैनाय नङा मिथिबाय। ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा मा होनदों दं जेबो सिन्था गैया आब' खि आगै सना लोखि दे। ओमफ्राय जोंहा मदिस आगैया मा होनदों मावजिखौबो गोदाना आसार खालाम फिननांगौमोन आरो मावजिया खय बादि ना बेदर जालाङो आगै आंनिखौ। ओमफ्राय जोंहा मदिसा मा होनदों अनामिका बाजै आं थांथ'बाय दे बाय बाय अल फ्रेन्ड दे आगै सना दे थां दे सना। गोजोननाय थाबाय मदिस आगै आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय बिबाजैखौ सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच। सनाफोर गोलोमफ्रुलायबाय आं कमेन्ट फरायनाया नायथाबनो। ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनदों आगैया औ बिदिबा गोजोन गोसो थोनायबो गैया मन' होनदों आरो औ बिदिबा गोसो थोनायबो गैया होनना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा सुनजिरा अ होनबाय आगै मनाव मा होनदों बिबार गोसो थोनाय गैया आंहा गोसो थोनानै थानाय मोनबा मालाबानो हाबा खालामना लायसिगौमोन आं होनदों आरो आं बिबार होनदों। ओमफ्राय जागै बिबारा मा होनदों सनालिया मा जाखो मन' गार्लफ्रेन्ड मोन दां माथो नोंनि आरो गार्लफ्रेन्ड मोना मा होनो। ओमफ्राय जोंहा अनजालि दैमारि नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जों आगै सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय। हाय आब' मा खबर दं आगै मोजाङैनो दं। ओमफ्राय स्पेसा जोंहा अन दं। ओमफ्राय जोंहा स्पेसा जोंहा हार्ट हरबाय। बे स्पेसा सोर बियो सोर जाखो बियो आंखौ सिनायथारासै। ओमफ्राय दानिया जोंहा मन' आगैया मा होनदों नोंलाय बोरै हाबा जाखो हाबा जाखांनाय गथ' गोनांखासो बियो होनदों आरो नङालै बिबार हाबा जाखांनाय गथ' गोनांखासो होनदों सनालिखौ। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों अनजालि हेल' होनबाय आंनि फरायनाया मिस्टेक जादोंबा सरि दे सनाफोर मबावबा एसे भुल जाबाय बायदि मोनदां। ओमफ्राय स्पेसा आब' अनदो दे होनदों। आब' अनदो दे सोरखौबा अननो थिनखोथाय जोंहा स्पेसा गैया। औ आं नोंनि गार्लफ्रेन्डसो सानोमोन सनालिखौ होनदों आरो जा अनजालिया मा होनदों मन' मा खबर होनबाय। ओमफ्राय जोंहा आगै मनाव मा होनदों आंनि नङा बिबार बियो हाबा जाखांनाय गथ' गोनां गथ' थाखानायखौलाय आंनि नङा बिबार बे हाबा जाखांनाय गथ' थाखानायखौलाय मानो सोरबा थाखालायनाय नामा सोरबा होनदों। ओमफ्राय दानिया जोंहा आगै मन'आ मा होनदों अनजालि आंनि खबरा बारा मोजां नङा नुबाय। स्पेसा जोंहा आइडि होनबाय जोंहा गिरि नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम जों आगै सना गोजोननाय थाबाय। जोंहा गिरि आगै सनाया मैयाबो बिराद आंखौ सापर्ट खालामफैदों दिनैबो फैदों थेंक इउ भेरि माच। गिरि आगै नोंनालाय माथो जेबो भिडिअ थिडिअ गैया आं मैया नायदोंमोन ना आं नोंनिया चेनेल गैया नामा आगै सना आं मैया नायदोंमोन माथो जेबो भिडिअबो गैया नोंनालाय हेल' होनबाय। ओमफ्राय जोंहा स्पेसा आइडि होनबाय। ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदों मानो मन' मा जादों होनबाय स्पेसा आइडि हर होनबाय। बिबारा औ आं मिथियामोन ना मन' उन्दैसो नुयो आं सनालिखौ होनदों आरो। ओमफ्राय जोंहा एपि ब्लग नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम आगै सना गोजोननाय थाबाय। बाजै दांखो 18 लाइक दा होनो थेंक इउ भेरि माच लाइक होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय स्पेसा आइडि हर होनदों आरो। ओमफ्राय आगै मन'आ मा होनदों दुखु जायो अनजालि नोंबो आंनाव कलबो हरा एसएमएसबो हरा नालाय लोगोनावनो होनदों आरो। ओमफ्राय दाना जोंहा स्पेसा मा होनदों आइडि हर होनदों आइडि हरनो र' नोङो उसायखौ आइडिसो बिदि नोङो। ओमफ्राय गिरिया माने बाजै मानसिया बाजै मिसा मिसिलाय होनदों आरो बाजै मिसिलाय होनदों आरो माखौ बुंदों आगै सना आं बुजियाखै। ओमफ्राय दानिया स्पेसा आइडि हरलाय बाजै होनदों र' दा नायगोन आङो नोंखौ नायगोन र' दा। ओमफ्राय जोंहा मा होनदों आंहा दाबो समखौनो
मोनाखैनो जेबो नङा दे आगै दे। ओमफ्राय जागै मना मादों अ बिदिसो नामा बिबार बिनि गथ' बिनि गथ'आनो दंखायो नों बिनि चेनेलाव थांनानै नायलाय बिनि गथ'नि बार्थडे दंमोन दाखालि आरो दाखालि बार्थडे जादों। ओमफ्राय दा गिरिया मा होनो साबसक्राइब खालाम बाजै आंनि चेनेलखौनो। ओमफ्राय नोंना माथो भिडिअबो गैया जेबो गैया बेयावनो साबसक्राइब खालामहरनांगौ सना हो माथो जेबो भिडिअबो गैया नोंनियालाय। आं मैया नायदों नोंथ' जेबो गैयानो माथो भिडिअबो नुवाखै आं। दे खालामा दोनगोन आङो ओमफ्राय भिडिअ गैयैखाय र' आं गाव फैफिनबा सोंगोन र' गावनियाव होननानै आं सोंदों आं दा खालामफिनगोन सना दे दा खालामहैगोन आं खिन्थु भिडिअ गैयाना नोंनिया आं खालामना दोनगोन दे भिडिअ गैयाबाबो आनजालांनो हागै सना बिदिबा नों माबा मोनसे रिल्सफोरबाबो हगारना दोनना रिल्सबाबो खालामनानै हगार आनजालाङोना बिदिबा नोंनाबा जेबो गैयाबा भिडिअ थिडिअ गैयाबा जालांफिनोना। ओमफ्राय दाना जोंहा थारुन मोखाङा मा होनदों लाला जोबदो गासैबो हाबा जालायजोबदो हाबाखौल' जाखुमानो नाङा ने जोंखौबो आब' आंहाथ' आगैनाव थांखाथारो जोंहा आगै थारुन मोखाङाव थांखायो खाथिखाना जोंहाथ' थांगोन आं आगै खाथि जाहैखागोन आं हगारखाया आं सिगां थांनानै जाखाहैखागोन आगै नोंसिनि हाबायाव। बिब'आ मा हरनो हायो आं दंसै उनाव एसेबाबो अननानै माबा मोनसेखौथ' हरनांगोन फंबायफोरनि हाबायाव ने आगै सना। आं हरनो हायाबा हरनो हायासै बानलु सेरसेबाबो हैनोसै आं संख्रि सेरसेबाबो हैनोसै सनाफोरनो। अनजालि दैमारिया मा होनदों हाय गिरि हरबाय ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनदों नोंखौ सापर्ट होबाय थाबा गोजोन बोरै नोंखौ सापर्ट होबाय थाबा जों बोराय बुरि जाजोबगोन माथो आब' रावबो लानाय नङा जोंखौ। आं मन' जायागौमानि हाबा जानो मोनालै रावबो हाबा दाजाखा आंखौ मन' जाखाग्रोखांदो जेब्लानाखि डलार फैयो अब्ला हाबा जाजोबदो खोनाबाय सनाफोर। ओमफ्राय जोंहा स्पेस माबा गोनां होनना मिनिहरबाय मन'आ जोंहा बिबार होनना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा मा होनो जोंहा एपिया मा होनदों अनजालि मा खबरलै होनना आं मैया थांदोंथ' नोंनाव आं मैया आइदिन थांदों सैमा नोंनाव एपि आं एम्फौ होनबोखादोंना फैजोबनायाव आं एम्फौ होनबोखादोंना नोंखौ आगै नों आंखौ सिनायनाय नङा होननानै। ओमफ्राय अनजालिया माने मोजां एपि होनबाय ओमफ्राय मन'आ अनजालि होनबाय ओमफ्राय बिबारा औ मन' होनना मिनिहरबाय जोंहा स्पेसा आइदि दंबा हरसाय आब' होनदों र' दा हरना होनि बे फनानो अपसो सना नै आं सार्सआवसो होगासिनो दङ र' दा हरना होनि र'। ओमफ्राय जोंहा मन'रामा आंनि चेनेलाव थांनानै नायहैलाय बिबार बिनि गथ'खौ नुगोन नोंहालाय नोंनि चेनेलावलाय बोरै फैखो सनालिनि फिसाजोनि बार्थडे थांदों नामा नों आगै मन'। ओमफ्राय दानिया ओमफ्राय जोंहा अनजालि दैमारिया मा होनदों मा मन'राम नायनो आराम होनहरबाय आरो ओमफ्राय जोंहा आगै मन'आ मा होनदों नों आंनाव मानो SMS बो हरा कलबो हरा अनजालि कृष्ण हरबाय जोंहा आगै मन'आ। ओमफ्राय जोंहा गिरिया मा होनदों फुथुरि चेनेल जागोन होनदों हो फुथुरि चेनेल जागोन होनदों आरो ने जोंहा आगै गिरिया र' दा खालामना होगोन आगै सना आगै गिरिया बिराद नायनो मोजांथार हेन्डसामथार जोंहा आगै गिरिया देनजार हेन्डसामखा नायनो मोजांखा आं मैया नायदों नालाय नुदों आङो बिराद नायनो साइज आगै बिबार जोंहा गिरिया अनजालि जि नायनो साइज जोंहा बे गिरिया अनजालि आगै। ओमफ्राय जोंहा एपिया मा होनो अनजालि ओमफ्राय स्पेसा आइदि होनबाय र' ओमफ्राय मन'आ मा होनदों बिबार होनबाय ओमफ्राय बिबारा मा होनदों आं खनसेबो नायलाय मन' सनालिनि भिडिअखौ आंखौ खनसेबो रायनायनिफ्रायनो आं खनसेबो नायला होनदों आरो दे थारुन मोखाङा मा होनदों हामालै मालायनि खोथाखौ बुंबाय थानो फाग्लाफोर होनदों। ओमफ्राय जोंहा स्पेसा आइदि हर बेग आइदि दं
होनदों र' आगै र' मोनसेसो थागोन खोमा र' आंना खिन्थु फना सुइस अफसो ओमफ्राय दानिया जोंहा मा होनदों जोंहा एसे नुजाफैनो हादों वेलकाम जोंहा आगै सना गोजोननाय थाबाय आयु आब' सान्दुं गोसाथार जोंहा बिनानावखौ बरायनानै लाबाय बिराद सान्दुं गोसा बाहेरायाव ओंखारनो हाया ओमफ्राय मन'आ मा होनदों आंबो दानो थांखाला बिनि चेनेलाव बिबार होनदों ओमफ्राय जोंहा स्पेसा आइडि हर होनबाय ओमफ्राय जोंहा मनरमा होनदों एसएम बाजै मा खबर होनबाय ओमफ्राय जोंहा आइडि दंबा हर होनबाय ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदों मा कल हरला बायनांगौ जाखो आंलाय मन' होनबाय आरो स्पेसा जोंहा आइडि दंबा बे हर होनदों आरो र' आगै आइडि बिबाय जोंहा बिबोनां सनाया आइडि नै आंहा दासो मन' होनदों ओमफ्राय जोंहा स्पेसा आइडि होनबाय ओमफ्राय जोंहा आगै मनाव मा होनदों अनजालि नों आंखौ सिनायला खोमा आंखौ रायदावला लोगो मोनखांबाय हो अनजालि नों आंखौ सिनायला खोमा नों आंखौ रायदावला लोगो मोनखांबायथ' अनजालि फ्रेन्ड आरो ओमफ्राय दानिया जोंहा स्पेस ओमफ्राय आइडि दंबा आइडि दंब्रा मोनथाम ना मागोनथाय 3 होनबाय ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदों आब' आंनिखौबो नोंलाय साब खालामाखैबो साब अनजालि दैमारिखौ खालामबायथ' आगै खालामबायमोन ना आङो र' आं दासो खालामफिनगोन आगै सना खालामबाय अनजालिखौ आं खालामबायमोनदां जों लोगो जानाया बेसे गोबावसो दे आगै बुंलाय खालामनाय बायदि मोनबायमोन आं आगै नोंखौ ओमफ्राय दानिया जोंहा मन'आ मा होनदों आं मोनसे खोथा सोंनि दे आंनिया दाख्लै 1K जानायावहाय आंनि माबाफ्रा साबसक्राइबारफ्रा माखासे आनजालांदोंहाय ओमफ्राय आङो नायनायसो खालामफिनदों मथा मथि 10 जनसोआनो आनजादोंमोनदां ओमफ्राय आं बेखौ खालामफिनजोबदोंमोन दाख्लैहाय ओमफ्राय जायनाखि लोगोफ्रा एकदम फुरानाथार बिसोरसो आनजादलाजोबदों आं सिनायखानायफ्रासो ओमफ्राय आं बेखौ साब खालामफिनजोबदोंमोन ओमफ्राय आंथ' भिडिअ नायोना भिडिअ नायैबो नङा ओमफ्राय खालामफिनजोबदोंमोन आं खालामना लाफिनजोबदोंमोन आरो साब खालामफिनजोबदोंमोन ओमफ्राय जोंहा एसेम बाजै मा ओंख्रि होनबाय ओमफ्राय थारुन मोखां होनदों आब' एसेम नोंसिना खाथि जायो नामा बे बाक्सा बर' बाजारा आब' अखिना सोंहरबाय जोंहा एसेमनावहाय जोंहा थारुन मोखाङा आगैया ओमफ्राय दाना जोंहा एमावआ नुजाफैबाय होनदों एमावखौ फरायबाय जोंहा एमाव राजा जेरावबो नोंहा गादा जेरावबो लाबदा बरायनानै लाबाय बहा लोंनानै दासो सफैखो नोंलाय आं दोनहांसो सफैबाय नै आं दोननोसैयानो गोजोननाय थाबाय जोंहा बिबोनांसिमबो लाइक होआखैबा लाइक होदो खर सादों सनाफोर ओंखायनो आं बारा गोबाव होनो हाया ओमफ्राय एसेम आगैया मा होनदों मन' आसि बिमा मोननैखौ दानस'ना लाबा हामसिगोन खोमालै माथो गामियावल' थांबाय थायो मन'दों हो मा होनदों आगै मन' आसि बिमा मोननैखौ दानस'ना लाबा हामसिगोन खोमालै माथो गामियावल' थांबाय थायो मन' होनदों नोंसोर सानैजों बुजिलायसिगोन आगै आं मिथिला बेखौ एमावआ लाइक होनबाय गोजोननाय थाबाय एसेमा मा होनदों खाथिखा होनदों आरो ओमफ्राय जोंहा एमावआ मा होनदों बिदिसो होनदों ओमफ्राय स्पेसा आइडि हर होनदों ओमफ्राय मन'आ मा होनदों आं मानो दानस'ला बायनांगौ जाखो एसेम बाजै होनबाय ओमफ्राय बिबारा आंनो आब' आंनो संख्रि नाङालै होनदों माथो नांगौ आगै दे बुं माथो नांगौ ओमफ्राय आगै मन'आ मा होनदों बिबार होनबाय ओमफ्राय जोंहा एसेमा मा होनदों नासो मन' मैथाजों नाजोंनो जोंहा एसेम नागैमोन ओंख्रिया ओमफ्राय दाना मा होनो स्पेसा जोंहा आइडि हर होनबाय ओमफ्राय जोंहा एमावआ मा होनदों अनलाइन होनबाय बिबारा मा होनो मन' होनबाय स्पेसा जोंहा आइडि एसेम होनबाय ओमफ्राय दाना थारुन मोखाङा आंनि लोगोफोर 6 जन थांदोंमोन आब' अखि एसेम आरो
ओमफ्राय मन'आ आंलाय एसएम बाजै होनदों। ओमफ्राय स्पेसा आइडि ओमफ्राय मन'रामा बिबार होनबाय। स्पेसा आइडि हर होनबाय। जोंहा थारुना जोंहा अन, ओमफ्राय जोंहा एमाव अन, ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनदागैया आसियानो गामिल' गेलेनो हो आसियानो गेमल' गेलेनो लुबैयो माथो मन' होनदों। आगै सना आं बुजियाखैमोन नों बुंनायखौ। ओमफ्राय दाना जोंहा स्पेसा मा होनो आइडि लाइक दं एसएम आइडि लाइक टु एसएम होनना बुंहरबाय। ओमफ्राय दा सनजितआ मा होनदों एमाव आदै खब्रा मालिक होनहरबाय। ओमफ्राय दाना जोंहा फ्रान्सिसआ मा होनो मैसो होना रागा जोंबाय। स्पेसा आइडि होनबाय। सनजितआ होनबाय मैसो हारि होनहरबाय। ओमफ्राय जोंहा माखै मन'आ मा होनदों गामि नङाहाय गेमसो सनाफोर। आं बेखौनो गामि नुगासिनो दं। मा गेम गेलेनो नों बाजै फ्रि फायारसो गेलेग्रा जाबाय नामा नोंबो एसएम बाजै होनो। आं सिनायाखै गामि सोंगासिनो दं गेमखौनो सनाफोर सरि आंहा बिदिनोसैबा मेगनाबो। स्पेसा मा होनो अन, ओमफ्राय दा फ्रान्जितआ मा मैसो हारि होनना मिनिहरबाय। ओमफ्राय दाना स्पेसा जोंहा अन, ओमफ्राय दाना एसएमआ मा होनदों नोंलाय मानो फैयासै आगै खि होनदों। ओमफ्राय दाना बिबारा मा होनदों मन' नों आब'निफ्राय संख्रिल' लागोन नामा हाबा जाबा होनना मिनिहरबाय। संख्रि सेरसे बानलु सेरसेनि बारा होनो हाया आङो रावनोबो। ओमफ्राय स्पेसा आइडि हर एसएम होनबाय। ओमफ्राय फ्रान्जितआ मा नांगौ आंनिफ्राय बानलु सेरसे ना संख्रि सेरसे खिथाखादोसो ओइ मैसो होनना रागा जोंहरबाय। ओमफ्राय सनजितआ मा होनो फ्रान्जित मार अखा हादों होनबाय। अखा हादोंनोहाय। ओमफ्राय सनजितनाव माबाया जोंहा स्पेसा जोंहा अन आइडि होनबाय। ओमफ्राय दाना सनजितआ मा होनो मार अखा हादों फ्रान्जित होनबाय। अखा हादों। ओमफ्राय दाना फ्रान्जितआ आं अर सायगासिनो सनजित होनबाय। ओमफ्राय स्पेसा अन होनबाय। असायबोफोरनि खोथा हमनो हायाहाय आं। अनजालिया माला लोगो मोनगोन नोंखौ आं रेलाव नोंबा बहानि होनदों आरो। ओमफ्राय दाना जोंहा स्पेसा जोंहा अन, ओमफ्राय दाना सनजितआ अन होनदों। ओमफ्राय गिरिया ससमा हरबाय। सना थेंक इउ भेरि माच सना आंनो ससमा हरनायनि थाखाय बिराद खस्थ' मोनबाय बे बिबाजैखौहाय ससमा हरबाय सनाया। ओमफ्राय जोंहा मन'आ मा होनदों बिबार आंनो संख्रि नाङालै होनो। माथो नांगौ बानलु सेरसे संख्रि सेरसेल' अपसना माखौ संख्रिखौ लानो ना बानलुखौ लानो बिनि बारा होनो हाया बिब' गलामसो आंहा गैजाया नालाय बिब'आबो गलामसो नालाय। ओमफ्राय फ्रान्जितआ मा होनदों बिराद गोजांसो गारदों होनदों आरो दे अर सायदोंनो। ओमफ्राय जोंहा एमावआ अन होनदों। ओमफ्राय जोंहा स्पेसा जोंहा अन बे स्पेसा सोरब्रा स्पेसा सोर आइडि हर होनदों सोर बियो। ओमफ्राय दाना जोंहा एसएमआ मा होनदों थोद स्पेस मडेल मानो आइडि नांगौ नोंनो होनबाय। ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ अनजालि अदालगुरि जा अदालगुरि अनलायदों दे जोंहा होनदों अदालगुरिजों अनलायनाय जादों अनलायनो अनजालि अदालगुरिजों अदालगुरि अनलायदो दे जोंहा होनदों दे अनलायदो अदालगुरिजों अदालगुरि। जोंहाथ' गैया बिजनिनियाथ' गैया खोमा बेवहाय रावबो। ओमफ्राय जोंहा मा होनो फ्रान्जितआ बिबार मैसो नुबाय। जोंहा स्पेसा आइडि हर एसएम गरम जादों होनदों। ओमफ्राय दाना आइडि हरना बिहरबाय एसएम माबा स्पेसा। ओमफ्राय दा थारुमुखा मा होनदों जिसे आरो खोमा राबानि गामग्राफ्रा आंजों हस्टेल थांग्रा गोजा आब' खि होनदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा आगै मन'आ मा होनदों दै बुद हो अनजालि सिनायाबा गैला गावनि जानानै एसे डिटेल्सआव खोन्थानो हाया होनदों आरो।
दै बाद हो अनजालि सिनायाबा गावनि जानानै एसे डिटेल्सआव खिन्थानो हाया सरि दे सनाफोर कमेन्ट फरायनाय मिस्टेक जादोंबा ओमफ्राय सनजिरा जोंहा अन जाफ्रानजिरा माने माथो हरलाय बिबारनो माथो हरालाय बिबार होनबाय मन'आ बिबार नों बिबार मा जाखो होनदों आरो आयु बेसेबां थांबार कमेन्टआलाय आं लास्टआवसो बारबोसैसाय सनाफोर माखासेखौ बारस्लायबोबाय आं मेक्सेला दासो फैदों नामा बिबोनां सनायालाय आं कमेन्टखौ बारबोबायहाय सनाफोर माखौबा गोलाव गोलावखौ मेगनासो मोदै गनो नागिरबाय सनाफोर बेसेबां जाखो दोननांखासिगोन आं दोनखानोसै बारा बेसेबां होबावनो बाल दोननोसै नामा सनाफोर बिबारा खर रायलायनो मोना होनदों आरो प्रानजितजों बिबार लोगोनो आइ बारस'ला बोबाय दे सनाफोर दे स्पेस ओमफ्राय आइडि होनदों ओमफ्राय दाना स्पेस आइडि जाफ्रानजिरा अन ओमफ्राय जोंहा थार मोखां मा होनदों आंलाय आब'खि आं नोंनि खाथिना आब'खि होनदों जोंहा आगै थारुन मोखां मा लायो संख्रि लायो ना बानलु लायो आगै सना नोंना ना मा लायो बुंखा ओमफ्य मेक्सेला मा होनदों हाय एसेम बाजै होनबाय मस्ट वेलकाम जोंहा मेक्सेल बिबोनां सना गोजोननाय थाबाय आंनि लाइफ स्टाइल नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा स्पेस आइडि होनबाय मन'आ ओमफ्राय बिबार होनबाय ओमफ्राय जोंहा मिरायाहाय आब' होनबाय मिरा आगैनो जासिफैखादों ने गोजोननाय थाबाय जोंहा मस्ट वेलकाम जों मिरा आगै सना ओमफ्राय मेक्सेला बाजै सना होनफैबाय ओमफ्राय जोंहा स्पेस आइडि होनबाय ओमफ्राय दाना फ्रि फायार गेम गेलेयो आं फैसानि गेले आं आइडि हर सोरबा आंजों गेम गेलेनोबा होनदों आरो गेम गेलेयो नोहाय जा बिनानावा आङो एकदम मेगन सानायानो गोदोना खंजों सायजोब्बाय सनाफोर आंनिया आङो दा बेलासियावहाय होखाला आं दा बेलासियाव होनो हानाय नंला मेगनानो साजोब्बाय आंहा बांसिन सासिनथारदों बोरैबा एसे मा होनदों मेक्सेल मावजि मेकुरि नों दासो मेकुरि होनदों मेकुरिनो दासो मेकुरि होनदों मिराया मा होनो आं साब खालामबाय होनदों दे आगै सना कमेन्टआव हरना दोन आं खालामगोन आंनि कमेन्ट फालायाव फराया माथो नोंनो फरायबायलै नै सनजित सना फरायबाय आं लोखिलाय फरायबायना आं माखासेखौ बारबोजोब्बाय दे सनाफोर कमेन्टखौ फरायनो हाला आङो ओरै गोदोना ओरै साजोब्बाय ओमफ्राय मेगनाबो सायजोब्बाय आं दा बेलासियाव होखाला बेबायदि होबाय थानांगौबा आङो खिजागोना बाराबो गैला आं गाबोन समफोरनो खि जानांसिगोन आं सनाफोर नायनोनो हाला आङो मेगन सानायखौनो ओइ बाजै आइडि एसएम आरो ओमफ्राय हेलमेट होनदों आरो स्पेसा हेलमेटसो आरो ने आं दहायनिफ्राय नोंखौ आं सन्देह लाखादोंमोन बे स्पेसा हेलमेटसो नामा साननानै ओमफ्राय नोंबोथ' आंखौ सिनायाखैना मैया नोंनाव थांदोंमोन ना नोंबोथ' आंखौ सिनायाखै माथो नोंबो आंखौ थाङाखै सानदों बिबाजैखौ आंबो न'आव थांदोंना मेक्सेलनावहाय आं रागा जोंबाबो थाङोथ' बिदि नङा नोंसोरखौ अनोना आङो बाजै आइडि सेमदों ओमफ्राय जोंहा सनजिरा होनदों ओइ दोननो ना मानो बाल सनाफोर गिरिया लाइक दा होनदों ओमफ्राय जोंहा थैदो नों होनबाय आयु थैनोसो थिनबायहाय रावबो अनग्रा गैमारा आंखौ हनै थैनो थिनहरबाय बाजै दासो सम मोनदों आंनो जेबो नङा दे आगै दे जेबो नङा ओइ मेक्सेल आगै आं मोनसे खोथा बुंनि आं ओरैबायदि मानसि ना जेब्ला जाय मानसिखौ जेनेबा खोथा होनबाय आं दा नोंनाव आं थांबाय थायो बा नों आंनाव फैबाय थायो बा हनै सनजिरा फैयो बा हनै मन'मोना आगै सनामोना फैयो सोर दं बिसोर आंनाव फैबाय थायो बे मानसिया जुदि स्रो थांखुमायोबा रागा जोङा दे रागा जोङोना फैनानै जुदि स्रो थांखुमा दा आगै बिबार मोना आं थांनोसै होनलांखायो बिबार आगै जोंहा ओमफ्राय दा प्रानजिरा होनलाङो बाजै आं थांनोसै होनना खिथानाङो लाइकल' होफैदों आं थांनोसै होनबाबो आं गोसोआ गोजोनो मिथिबाय आं जै स्रोद थांखुमाबाय ओरैबायदि रागा सिखारफ्लाङो आं ओरैबायदि रागा सिखारफ्लाङो ओमफ्राय फैबाय थाग्रा मानसिफोरखौ ना मोनसे आसा मोनसे बुस्थु थायोलै दा खोथा होनबाय आं जोंहा आं नोंनो जेनेबा अननानै जेनेबा नै आं एसे मागैखौनो होनबाय आं एसे मागैखौ बिराद अनो आं नोंनो आगैनो नङैनि चक्लेट थरसेबाबो आं थांनानै होयो न' सेरजों थांनानै जेनेबा न' खाथिनिनो आं आगै एसेमोननि दा आगै एसेमोना चक्लेट थरसेबाबो आंनिफ्राय मोनजाबाय थायोबा बे आंनिफ्राय मोनजानो लुबैया दे मोनजानो लुबैगोन ना साला दिनैबो चक्लेटखौ लाबोआखै आं रायलायालै होननाय मोनसे थायोना आंबो बिदि नोंखौ मैया रागा जोंदोंब्रा गाबज्रिबाय थानानै मोनैनि रागा जोंदों आं ओमफ्राय रागा जोंदोंबाबो दसेल' जोंदों ओमफ्राय दसेनो जोब्बाय आरो आं रागाया बिबोनांफोरखौलाय माबेसेथो गोबाव रागा जोंनो हानो फंबायफोरखौलाय
गोसो सिङावहाय अननाया थानानै खुगायाव फेर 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 रायबाय आरो दसेबाबो ओमफ्राय जोब्बाय। खिन्थु आंहा देहाया सान्थि गैया सनाफोर दा ओरैबायदि खर' सादों आं कमेन्टखौ फरायासै रावनिखौबो दुखु दामोनसै सनाफोर दे रावनिखौ कमेन्ट फरायला मेगना खानि जाथायसिगोन बारा गैला खिसो जानांसिगोन आङो मेगन सानायानो गोदना खंजोंबो साफैजोब्बाय सनाफोर आं दा बेलासियाव एलबि होआ आं होखाया बेलासियावहाय आं दा बेलासियाव होला आङो ओमफ्राय जोंहा थारमोन मा होनदों बिबार मानो बारो होनबाय सनाफ्रा दहायनो दंखायो आं बे स्पेसखौनो आं एसे सन्देह लाखादोंमोन बुंनो ना मानो जादोंमोन ओमफ्राय बुङासै आरो आं सनाफोर आंखौहाय सापर्ट होफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच हाय सनाफोर लोखिफोर जोंहा गिरिया मैयाबो जि सापर्ट होफैदों आगै सना आंनि नामा गिरेनसो ने सना आं गिरिसो होनगासिनो दङ आं बैखौनो एनखौनो नुवाखै लोखि दासो नुबाय आङो गिरेनसो बेबायदि गिदिरबा नुयो सना बाय फिसाबा नुथारा बैखौ नोंनिखौ नुथाराखै गिरेनसो होनगासिनो दं आङो आरो गिरिसो होनगासिनो दं गिरेनसोथ' आरो थैखागोनहाय लोखिफोर आं गिरिसो होनगासिनो दङ गिरेनसो आरो सरि दे आगै सना एकदम सिनाय हानो नागिरा ओमफ्राय मोनसेनिखौ र' बय सिमां ना मामोनथाय बय सिमांनिखौथ' आं रागा जोंनो खारो जेबो सिनाया बय सिमांनिखौथ' मा लिरोथाय नामखौनो सिनायनो नागिरबावासो गोरोन्थि जादोंहाय आगै लोखि जोंहा गिरेनसोथ' आरो सरिहाय आगै सना गिरि होनगासिनो दं मैयानिफ्रायनो आं गिरि ब्रह्म होनगासिनो दङ जेबो साननो नाङा दे सनाफोर दे आंना एसे स्पेलिंफ्रा मिस्टेक जायो मानो होनबा बांद्राय स्रा नुजोबा ना सनाफोर एसे फरायनायफ्राव प्रब्लेम जायो आं दुखु मोनलायनाङा थेवबो बिबाजै होननानै बिब' साननानै निमाहा हो सनाफोर आंखौ गावनि होननानै साननानै बयबो निमाहा हो सनाफोर भुल जानायफोरखौ जोंहा आगै बिबाराव थांसै बाय आब' आंबो थांसै दे सनाफोर आंबो दोनखासिगोन बाय गुलु गुलु मिक्स होनलांबायहाय जोंहा बिबार आगैया ओमफ्राय दाना जोंहा मा होनदों गिरेन सना मा ओंख्रि जाखो होनदों मा ओंख्रि जाखोनो खिन्थाहरदो आगै लोखि ओमफ्राय आगै गिरेन नों बबेनिमोन सना खिन्थालाय जोंहा अननानै आगै नों बबेनिमोन खिन्थालाय बबेनिमोन आगै दाल रायसो होनदों गिरेन आगै नों मा जायगानिमोन सना खिन्थालाय अननानै सेम आंखौ नुवा नों होनदों आरो ओमफ्राय दाना बबेयाव थांनो होनना सोंबाय बिबारा थांनो ओंखारलांनायखौ सोंदों ने आगै नों बिबारा थांबायथ' मोजां थानायबासो नांगौ नों थानायबासो नांगौमोन मेक्स होनदों आरो ओमफ्राय दाना जों मेक्सिला मा होनदों आं साया जानासो थायो होनदों ओमफ्राय नगाव डिस्ट्रिक्टनि होनदों थेंक इउ भेरि माच आगै सना गोजोननाय थाबाय नुबाय आगै बिबाजैनो गिदिर लिरना हरथारबाय सनाया बिदिबा एसे साबसिन नुयो सनाफोर बैखौबा सिनायहानो नागिरा आं बारा माबानाय नंला खोमालै खानि जाथायसिगोन खोमा सनाफोर जारलासो जागोन रावबो फोथायनाय नङा आंनि मेगनखौ बिदि होननानै ओमफ्राय जोंहा मिराया मा होनदोंथाय आं बिबारखौ लोगो जानो हो आब'नो आब' बिबारखौ लोगो जानो नोंजों ने आगै बिबारा थांबायथ' आगै थांबाय आं दाहायथ' होला नालाय सना आं गाबोन होयोबा आं लोगो जानो होगोन नोंखौ गाबोनहाय नोंखौ बुंगोन आं नोंखौ नुबानो बिबार बुंगोन आं लोगो जा होननानै बुंगोन आङो बे मिराजोंहाय लोगो जा होनना बुंगोन आगै दे मैयाबो आगै गिरेना अन्थाव बाथौ आंखौ जा सापर्ट खालामफैदों अन्थाव बाथौनो हार महादेब होनबाय जोंहा आगै सनाया थेंक इउ भेरि माच आगै लोखि आगै गिरेना बिराद नायनो समायनाखा आं मैया नायदों आं साबसक्राइब खालामनो नागिरदोंमोन आगै ओमफ्राय नों फैफिनबा सोंनानै खालामसै र' माथो भिडिअबो गैया होननानै थादों आं दाहायनो खालामगोन र' आगै आं एमबि दोनखांबानो खालामसिगोन नोंखौ ओमफ्राय जोंहा थारुन मोखा मा होनदों बिबार मावजि बोरोम बिबारा थांबायहाय जोंहा सनजिरा होनदों
थेंक इउ भेरि माच सनाफोर आंखौ सापर्ट खालामनो थाखाय सनजित। ओमफ्राय जोंहा फ्रान्सिका मा होनदों थारुन मोखां होनबाय। ओमफ्राय जोंहा मा होनदों माबासिम थाब दोनथायसै नामाब्रा 59सिम दोनथायसै नामा सनाफोर दसे नोंसोर कमेन्ट खालामबावदो आंबो एसे रायज्लायनोसै बिदिनो। ओमफ्राय सोरां अनामिका साया जाना दंमोन ओमफ्राय नुवाखै नों। आं नोंखौ हमनो हाखादोंब्रा एसे हमनो हाखादों ओमफ्राय आङो बुंहां जानानै बुंथायासै आरो बुंनो ना मानो जादोंमोन आं ओमफ्राय बुङासै आरो। आंबो ना नोंनाव बिदिनो थाङोना बिदिनो थाङो ओमफ्राय दालाय थांनानै आं खिन्थाबोआ ओमफ्राय मालाबा आं खिन्थागौ सानो जै खिन्थाबोबाथाय मिथियो नालाय ओमफ्राय खिन्थाबोनाय जाया आरो। थाङोब्रा मालाबाबो आंखौ थाङाखै होननानै दारायखुमाखा आंखौबो थाङाखै होननानै दारायखुमाखा आंबो खोनाहैखायो नोंनाव। सनजित गुड मर्निं फैबाय जाम्बिसोना। ओमफ्राय दानासो आं अनामिका बेखौथ' होखाबाय ने। ओमफ्राय दाना मा होनदों आगै खि थारुन मोखां ओंख्रि जानो मोनलाय होनदों। थारुन ओंख्रिखौ आंबो थारुन ओंख्रिखौ बिराद जानो लुबैदोंब्रा दाथ' बोथोरबो गैयाना बिराद जानो लुबैदों। ओमफ्राय दाना नै थारुन गायोबा लाना फैहाय एबार आगै नोंसिनिथिंनि थारुना बिराद गोथाव जायो। खैला मैला आमथेखानि थारुना बिराद गोथाव जायो हरैथिंजायना। थारुन जानाय बोथोरबा थारुन लानानै फैखा एबारावहाय बिजनियाव फैयोबा। बर'नि टप 1 ओंख्रि ओमफ्राय एम्फौ आब' दुखि एसएम दारा एसएम मा खालामदों दाउदे बुंहरबाय जोंहा। ओमफ्राय दाना जोंहा मा होनदों नङा नों थगायसे मेक्सेल होनबाय आरो थाबावनोसै थांजोबखा माजोंखौ गिरेना गैयाव थांबाय नामाथाय जोंहा आगै गिरेना ना दङ सना। मैया आगै गिरेनाखौथ' हरथ' थादोंहाय अनाखा नालाय आं मैया ओमफ्रायनो गिरिसो होनगासिनो गथ'आ गावनि नामखौ खिथायाखैना आं गिरिसो होनबाय थादों। मेगनानो नुथारलालै मालाबा एकदम एखमबा स्रा नुयो एखमबा नुथारा आङो मानो बिदिथाय। थांथ'वाखै अनामिका सोर दंना गैया नोंहा थांथ'वाखै अनामिकानाव सोर दंना गैया नोंहा सों दंना गैया नो गिरेना मा बुंखो मा ओंख्रि बाजै होनदों। ओंख्रियाथ' जोंहा माबासो संगोन आङो आलु फान्थावसो हाना दंखायो आगै आलु फान्थाव ओमफ्राय टमेट'सो संगोन ओमफ्राय लाब्रा ओमफ्राय सबायबिमा भाजा एवगोन आं। दहाय बारियाव थांदों आं फुङावनो हाग्रा एसे फुहैदोंमोन ना आङो मैगङाव ओरै एसे एसे गायनाय बेखौनो खाना लाबोबाय भिन्दि थाइनै थाइथाम सबायबिमा एसे ओमफ्राय मैथा एसे लानानै फैदों आं बांगाल एसे लानानै फैबाय बिदिनो एसे एसे मैगङालाय ओरैनो एसे एसे आरो बांद्राय बुरजाथार नङा। मैयाबो जि सापर्ट खालामफैदों होनदां आगै नोंखौ आं गोजोननाय थादों। ओमफ्राय मालाबाना बिदिनो जायो ओमफ्राय खिन्थु आंना बिबोनां सनाफ्रा रावबो आंखौ मिस्टेक जाबाबो खिथाफेरा ओमफ्राय एखमबा सोरबा बायदिया जेरेखम दा आगै गिरेना जेरेखम गावनि नामखौ लिरनानै खिथालांदों ना ओमफ्राय बिदिनो केपिटेल लेटारजों लिरनानै होलाङो आरो उमुखसो होननानै ओमफ्राय होमबाना एसे साबसिन नुबाय आरो ओमफ्राय फिसाबाथाय हमनोनो हानो नागिरा सनाफोर। जोंहा हनै बिबोनां हेन्डसामा सफैबाय आं थांनो नागिरनायखाय थब्ला नुजाफैबाय आरो गिर गिर मुस्रा सानाय होननानै गाबनायखौनो नोंजों आंजों उन्दुनायाव सौखि गाबनाय बायदि मोनलायदों होनबाय असायबना। बेखौलाय मा बुंबावनोसै आरो हेन्डसामखौथ' रावबो फेजेननो हाखाया नालाय देन्जारसो थब्ला नुजाफैबाय दा आंहा दोनहां दोनहांआव नोंहा फैबाय आरो नुजाफैबाय। ओमफ्राय जोंहा एसेबा जोंहा मिक्सार होनहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ मा होनदों बाय होनबाय दे आंबो दोनखासिगोन दोनसै ने आंबो दोनसै नामा सनाफोर दोननोसै नामा आंबो खिन्थाहरदो दे सनाफोर दोननांगौ ना मानांगौ नोंसिनि एसे मोनथिबा मोजांसिन जायो। जेदि हेन्डसाम मोजां
माजों सोलाखो नुबाय ओमफ्राय जोंहा गिरिना बाय बाय ओमफ्राय बाय बाय आगै सना गोजोननाय थाबाय सना आं दाहाय साब खालामहरगोन दे गिरिना आगै नोंखौबो आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आगै सना मैयाबो जि गोबाव सापर्ट होफैदों दिनैबो गोजोननाय थाबाय आगै नोंनिसिम रोजा रोजा साबायखर जिबाजिनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हरबाय दे आगै सना खुलुमनाय थाबाय जोंहा बिबोनांबाबो ओमफ्राय जोंहा मा होनो जेदिया मा होनदों एस एम बाजै गिजि गानाखै हरबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनो 5 लाख उराय होबाय आङो थेंक इउ भेरि माच सनजित सना जोंहा गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हरनाय थाबाय सना ओमफ्राय दाना जोंहा थार मोखाङा मा होनदों जेदि नोंना समलाय फाग्ला होनदों हो जेदि नोंना सामलाय फाग्ला होनदों ओमफ्राय दानिया जोंहा मिक्सेला मा होनो बाय बाय अनामिका एस एम जेदि सालथे बायबाय दे आगै सना थांदो जोंहा बिबोनां सना मिक्सेल गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो बिबाजैखौ सापर्ट होफैनायनि थाखाय आंबो दोनखासिगोन सनाफोर सोर सोर दं एसे लाब उराय होबावदो लाब उराय होनानै थांदो बिबाजैखौ मोजां मोनग्रा बिबोनां सनाफोर बाय बाय एभ्रिवान बाय जोंहा गिरेन आगै सनाया बाय बाय आगै सना ओमफ्राय जोंहा एस एमआ मा होनदों नोंसोर मेक्सेल होनबाय आरो ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनदों थारुन नोंनिसो बाल नोंहालाय मा जाखो होनदों आरो थारुन आंनिसो बाल नोंहालाय मा जाखो नुबाय ओमफ्राय जोंहा मिक्सेलाबो एस एम बाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों आंनि कमेन्टखौ मानो फराया नों बाल गुड बाय होनबाय फैला आं नोंनि एलबियाव मालाबाबो हाबाब सना नों मानो बिदि होनो बाल एथ' अनो आं नोंसोरखौ एथ' अनो नों मानो बिदि होनो मानो फैया जाखो जेनेबा आंनियाव आं फरायगासिनो दंना कमेन्टखौ आं कमेन्टखौ बारख्लाव बुरख्लाव फरायबोखाबाय सनाफोर आं मेगनानो आलौजोब्बाय आंना मेगनानो नायनोनो हाला आलौजोब्बाय होनना नों मिथिखाबायना ओमफ्राय एमावा जोंहा अनलाइन बाय ओमफ्राय मिक्सेला जोंहा बाय बाय अल गाइस होनबाय थेंक इउ भेरि माच सनाफोर आंखौ सापर्ट होनायनि थाखाय ओमफ्राय दाना जेदि हौवा जागासिनो होनदों आरो हौवा जागासिनो ओमफ्राय जोंहा एसे आगै सनाया ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनो अके सालथे मेक्सेल बाय होनबाय ओमफ्राय जोंहा गिरेना मा होनदों फिर मिलेगी सोलथे मा होनो कभी अलविदा ना कहना होनदों फैफिन आगै सना गोजोननाय थाबाय मानोथो आलबिदा होनो आरो मालाबाबो बिबाजैखौ बावनानै थांनो नाङा गोजोननाय थाबाय जोबोद रोजा रोजा साबायखर जोंहा बिबोनांनिसिमबो जोंहा गिरेन बिबोनां गोजोननाय थाबाय नोंबाजैया मालाबा बावा सना नोंसोरखौ बावनानैबो थांग्रा नङा आरो बावनोबो हानाय नङा जेब्लायबो नोंसिनि अननाय आरो सापर्टजोंनो आं आवगायलांनो हाथों सनाफोर आं जेखियानो जाया मानो आंनि फरायनायफ्रा मिस्टेक जाबाबो बानाबा मोनसेफ्रा भुल जाबाबो बिबोनांफ्रा बिबाजै होननानै निमाहा होनांगोन आरो बिबाजैखौ अनबाय थानांगोन सनाफोर गोजोननाय थाबाय जोंहा एमाव बिबोनांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आं दुगैनि दे बाजै आं दोनखासिगोन सनाफोर ओमफ्राय जोंहा फंबाया मा होनदों थारुन मोखाङा जेदि नों गोसो जागोनथ' दा नोंखौ बिआर गैयैनो खोन्थागोन आं जेदि नोंखौ होनदों ओमफ्राय दाना जोंहा जेदिया मा होनदों थारुन मोखां थारुन नाङा बिदिनो नङा होनदों ओमफ्राय जोंहा थारुन मोखां मा होनदों जेदि नोंखौ खोन्थागोन आं बिआर गेथिनो होनबाय आरो ओमफ्राय मिक्सेल आं एसे बेस्थ' दे टाइम मोनबा हाबगोन होनदों आरो दे थांदो सनाफोर दे सोर सोर थाङो ओंखारलांदो ओमफ्राय जोंहा गिरेना मा होनदों जोंहा बिबोनां सनाया मा होनो सुबान केपिटेल लेटार टाइप खालामदों आरो
सब केपिटेल लेटार टाइप खालामदो आरो नोंल' खालामबानो जाबाय आगै सना मालायफ्रा खालामाबाबो नों खालामबानो जायो गोजोननाय थाबाय बेलाय दस्राफोरनिखौ फरायगोन सनाफोर हानायखिनिखौ हायिखौ गालांगोन हानायखौ फरायगोन सनाफोर जेबो नङा ओमफ्राय दाना ओइ थारुन सुनि थोद खोन्थाया होनदों आरो ओमफ्राय दाना जोंहा मा होनो थारुन मोखाङा एसेम आब' दुमा मा होनो गादुरि होनदों आरो दुमा गादुरि होनबाय ओमफ्राय थारुन मोखाङा मा होनदों आं मोनथिला जेदि खोन्थागोन आं नोंखौ होनना मिनिबाय ओमफ्राय जोंहा बर' ब्लग नुजाफैनो हादोंमोन हेल' हेल' होनदोंमोन बर' ब्लगआ ओमफ्राय गोजोननाय थाबाय जोंहा बर' ब्लगनिसिमबो वेलकाम खालामबाय जोंहा आगै आंनि लाइफ स्टाइलखौ नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जोंहा आगैसो जागोन ना मा जागोनथाय ना मा जागोन ना लोगो जागोन मिथिला गोजोननाय थाबाय थेवबो वेलकाम खालामबाय आंनि लाइफ स्टाइल नुजाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो लास्टनि आं दोननोसै होननायजों नों सफैनायजों आं दसे थाना होबावसै र' नाबाव दाननोसै आं 59 दानसै सनाफोर ओमफ्राय दाना जोंहा दिम्बि ब्रह्म नुजाफैनो हादोंमोन मस्ट वेलकाम दिम्बि ब्रह्म लाइक होआखैबा लाइक होदो दोनहां नुजाफैजोब्बाय नोंसोरो सनाफोर गोजोननाय थाबाय हेल' अनामिका आब' होनदों आगै सना गोजोननाय थाबाय फंबाय लाइक होआखैबा लाइक होदो आगै ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा होनदों आं सोर दे आब' खि होनो आगै एमेन थारुन मोखाङा आगै एमेन नंगौ नङा दे आगै एमेन नंगौ नङा दे नंगौ नङा दे खिथाहरलाय ओमफ्राय दा जे माने हेल' दिम्बि बर' आं नोंखौ रिटार्न होबाय दे ब्र' होनदों रिटार्न होबायनो ओमफ्राय जोंहा इपिआ मा होनो बाय बाय होनफैबाय गोजोननाय थाबाय सनाफोर बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा दिम्बि ब्रह्मआ मा होनो लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच आगै गोजोननाय थाबाय आगै सनाफोर ओमफ्राय जोंहा थारुन मोखाङा मा होनदों आं सोर दे आब' खि होनो खि दा खोन्था होनदों आरो दालाय नङा आं होननाया आं नोंखौ मिथिखाबायना ओमफ्राय दा गिरिना मा होनो 20 लाइक मजा बाजै होनदों आरो थेंक इउ भेरि माच आगै सना गोजोननाय थाबाय सना नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखरहाय बिबोनां सनाफोर आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आं मैयानिया थिगसे रागायानो आङो ना रागा जोंबाबो आं गाबफ्लाङो सनाफोर रागा जोंनानै आं सोरखौबा रायबाबो आं दसेल'खा आंना रायनाया दसे रायबा दसेनो आंना गाबनानैसो रायो मानसिफोरखौ गाबनानै रायबासो गोसोखौ गोजोननाय मोनो ओरैबायदि गाबफ्लांग्रोयो गाबनानैसो रायो आं ओमफ्राय खिन्थु आं थानो हाया सनाफोर आं बयनावबो मैयाबो थाङा आङो रावनावबो होनदोंमोन आं खिन्थु आं बयनावबो गिदिंजोबगोन सनाफोर आं लाजिनानै आइदिजों थांबाय मैया हनै इपिनावबो थांदों आं आइदिजों थांना होबाय मेक्सेलनावबो थांबाय ओमफ्राय मेक्सेला मिथिगोना मिथिदिया खिन्थु आं आइदिजों थांखुमाबाय आरो स्रोद मेनजों थाङासैब्रा लाजिबाय थाङा होनदोंमोन ना मैयाहाय आं दसेल' सनाफोर आंना रागाया दसेयावनो होथारगोन आरो अखा दामब्रा हानाय बायदि द्राम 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 होनबाय बिबाजैया जाम्बिफोरनि रागाखौ नोंसो मिथिखायोना सनाफोर सियानफोरना बेलेग जाम्बिना एसे बेलेग जाम्बिना देखायो सियानफोरना सिं सिं ना रागाया जाम्बिफोरना एकदम सायावनो ओंखारथारोना आंना बिदि आरो सनाफोर रागाया गोजोननाय थाबाय सनाफोर बयनिसिमबो लोखिफोर होमबा आङो बयजोंबो टाटा बायबाय दे सनाफोर दे बयखौबो टाटा बायबाय होनसै सनाफोर थारुन मोखां आगै गिरि आगैमोन गिरियान आगै सना ओमफ्राय जोंहा दिम्बि जोंहा ब्रह्म ओमफ्राय जोंहा बर' ब्लग ओमफ्राय सोर दंबावोमोन जेदि बिबोनां सना ओमफ्राय जोंहा एसेमोन ओमफ्राय सोर दंबावोमोनथाय जोंहा सनजितबो दं ने सनजित सना गासिखौबो आङो बयखौबो मेक्सेल आगैमोन गासिखौबो एमाव सेमाव आगै बयखौबो आङो टाटा लाबाय दे सनाफोर टाटा आं दिनै दा बेलासियाव फैला सनाफोर एलबियावहाय आंहा मेगना आं हानाय नंखाला दा बेलासियाव होनो
आं गाबोनहाय 10टायाव फैनोसै सनाफोर थेवबो गुबुनफोरनि एलबिआव लोगो मोनफिनगोन एलबिआव थांनो नाजागोन सनाफोर आं दिनै एसेयावनो लाखिथ'नोसै दे आं बयजोंबो टाटा लाबाय सनाफोर दे आं दोनबाय गोजोननाय थाबाय आंखौ सापर्ट होफैनो थाखाय बिबाजै होननानै बा बिब' होननानै बा बिनानाव बा बिदा फंबाय बयखौबो जेखि सोमोन्दोआनो लाया मानो सनाफोर आंखौ सापर्ट होफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच सनाफोर बाय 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 बाय